दे लोगोफोर सोर सोर दं दे अननानै प्लिज कमेन्ट दे कमेन्ट खालाम दे लोगोफोर सोर सोर दङ अननानै माने बे गोरिब दुखुथियाखौ दे लोगोफोर कमेन्ट प्लिज कमेन्ट माथो रावबोआनो कमेन्ट खालामारा गोरिब जिउखौलाय दे लोगोफोर सोर सोर दङ दे अननानै प्लिज कमेन्ट सासे फैदोंमोन बेबो खारबाय बोरै जागोनलै बेबायदिबा जोंना मिनि हरबायलै जोंना एना दे नोंनो लाइक होग्रोदो दे एन रावबोआनो फैथारा माथो आंनाव डार्लिं डार्लिं मा ओंख्रि जाखो खोन्थादो दे सोर हिनजावफ्रा फाग्लि गैया नै लांदांसो ओरैबो गैया ओरैबो गैया नै फाग्लि जेरैथिं नाय नै ओरै गासैथिंबो लांदां नुवाखै नोङो बोरै हिनजावनि जेबो ड्रेसानो गैया बबेनि हिनजाव मोननांगौ जाखो आंलाय फाग्लि थेंक इउ येन डार्लिं लाइक होनायनि थाखाय दालि भिन्दि ना बेलाहि एम्फौ भाजा गोथावानो माथो मिनि हरबावबायसोलै निजोम बस फैबाय दे जोंना हेल' निजोम बस उर्मिला दार्लिं फैबाय हेल' उर्मिला दार्लिं नमस्ते सर नमस्ते मैडम उर्मिला जी दे कमेन्ट खालाम दे लोगोफोर कमेन्ट गुमै फैबाय गुमैया मा खावख्लुमा फैखो गुमै आंसो लिंना लाबोदों नंगौ नामा एन डार्लिं एयारलाइ फैबाय हेल' नो बाजैया एयारलाब बाजैया निजोमा मा होनगोन निजोम बसआ लाइक दान थेंक इउ निजोम बस गुमैया लाइक दान थेंक इउ गुमै लाइक दान होनायनि थाखाय जोंना आब' सुबिता फैबाय दे हेल' आगै लाइक दान थेंक इउ आब' सुबिता लाइक दान होनायनि थाखाय जोंना डिपि फैबाय हाय मा ओंख्रि जागोन जोंना ओंख्रिया मिरामिसलै दिनै दालिसो आब' देबि जोंना एयारलाइफआ दा लाइक दाननो निजोम अफिसियेल अन थेंक इउ निजोम अफिसियेल जोंना देबि आब'आ मा होनखो लाइक दान थेंक इउ आब' देबि लाइक दान होनायनि थाखाय जोंना गुमैया मा होनखो आंहा दिनै सम गैया बेखायनो खुनुरुखुम फैबाय ओइ गुमै बिदि नङा दे गुमै बिदि नङा जोंना जोंसारा मा होनखो आब' सबिनो जोंसारा आब' सबिनो जोंना नोंखौ माथहरदो जोंसारा एना मा होनखो एन डार्लिंआ आं फैखानायसो अर लोक्षि गोनां नंगौ नामा एन डार्लिं जोंना जोंसारा मा होनखो आब' नेहानो ओखि जोंसार सनानो नै आयौ सना जालायथारबायलै जोंसारा मा होनखो आब' एन सनानो आयै मालायफ्रा सना लिरनो मोन्दोंलै आंलाय सोरखौ लिंबावगोनलै जोंना आब' देबिया मा होनखो मा गामि नों हरबाय आंना उदालगुरिलै आब' देबि उदालगुरि बिदि बायजों आंजों एखे गामिसेनि जोंना एना मा होनखो नो आब' सुबिया मिनिबाय दे माखौबा इयार आब' इयार आब' मा ओंख्रि जाखोनो आब' इयार जोंना उर्मिला दारिया मा होनखो माखौ मिनिदों हाथाय गेजा हाथाय गेसावना होबावबायलै जोंना उर्मिया जोंना इयारा मा होनखो हेल' माइ टेस्टिं होनना माइक होबाय दै जोंना उर्मिया मा होनखो नानिखा टाका आयै नानिखा टाकानो नानिखा गैया उर्मि दार्लिं जोंना आब' सुबिया मा होनखो मा ओंख्रि जाखो आगै जोंसार ओइ जोंसार गुमै मा ओंख्रि जानाय होनना खोन्थाहरदो जोंना आब' सुबिया सोंहरदों जोंना आब' देबिया मा होनखो एना मा होनखो टाइगार हेल' टाइगार हेल' जोंना नै एना टाइगारबो दं होनबा टाइगाराथ' मुसासो नङा होमबा
जोंना मा होनखो जोंसार गुमैया आब' देबि मा खबरनो देबि आब' नै जोंना जोंसार गुमैया सोंहरदों जोंना एयार लाइफआ मा होनखो आंलाय सोरनि हिनजाव जाबावनो सोरनि नोंहालाय माथो दोनखायो बोराया आरलाय नोंनो सोरखौ नांबावगौ जाखो यार जोंना मा होनखो एना मिनिबायलै मिनिना उरमिलानो यारा मा होनखो आं गसंथ'वाखै दासो माने आं संथ'वाखै दासो संदों दासो संदों आरोना संथ'वाखै मा ओंख्रि संखो दे खोन्थाहरदो जोंना यार जोंना देबिया मा होनखो मोजां जोंसार मोजांनो जोंना आब' सफिया मा होनखो उन्दुबाय आं जोंसार आगै सना उन्दुबायनो जोंना मा ओंख्रि जानायमोन दे आब' सुबि खोन्थादो जोंना जोंसार गुमैया मा होनखो दे मोजां आब' देबिनो जोंना आब' सफिया मा होनखो आब' उन्दुबाय आंहा नो उन्दुबायनो जोंना आब' सफिया जोंना देबिया मा होनखो देबि आब'आ नोंनालाय जोंसार खबरा नो जोंसार मा खबरनो जोंसार गुमैया मा होनखो आंबो उन्दुनोसै आब' सबि दाहाय मोजां नङा देहाया मोजां नङा मा जाखो गुमै नोंनाबो एसे बोरैबा जाना दं नामा देहाया खोन्थाहरदो जोंना उरमि दारलिंआ मा होनखो एन्सना नानिखा गोनांसो अरबाय आयै नानिखा नङालै मा दाख्लै बे दागोखौनो बुंबाय थायोलै बिसोर शिबरात्रियावलै बोरैबा मा होनखो शिबरात्रि मेलाना फुजा बोरैबा बे थांनानै लादु थरसे जाफ्लांना बोरैबा सौदना गोग्लैनायानोबो आयै गाज्रि फारसे बेखौनो दानिखा होनना बासिबाय थायो आंखौ जोंना जोंसार गुमैया मा होनखो आंनाबो एसे मोजां साब आब' देबि मोजां साब ओइ गुमै नोंनाथ' इगजामा खाथि होनना बुंदोंमोनलै र' दिनै खै थारिख 6 थारिख 12 थारिखआव होनदोंमोन ना गुमै नोंना इगजामा एसे मोजां फरायदोब्रा गुमै जोंना एना मा होनखो इउ नो उरमिला दारलिंआ मा होनखो दिनैसो फैदोंब्रा उरमिला दारलिंआ आंनि एल पि आव बिराद गोबाव जाबायमोन आंहा हले दिनै उन्दुआ मानसिफोरनि एल बि आव थाना अखा नायगोन उन्दुआनो अखा नायगोननो बेना जोंना देबिया मा होनखो आंबो उन्दुबाय आगै अरबाय उन्दुनो मोनालै उन्दुनो मोना दानो उन्दुनो मोना देबि आब'आ मा होनखो जोंसार आगैनो जोंना सिडि फैबाय दै दिसआ फैबाय हेलौ अरबायनो हेलौ सिडि दारलिं जोंना उरमिला मा होनखो नै नों गोरान लोंना गोलैनायसो दाखालि बिदि मोननि हाबसाला गोग्लैयाखै मा बे शिबरात्रिनि दागोसोलै बोरैबा बे लादु जाना गोग्लैदों आङो शिबरात्रिनि हस्सा सयथिबो बिमाखौ मोन्थों डाइरेक्टखा जोंना उरमिलाया मा होनखो सिडि र' दसे थाथ' टाइगार जावनो अरखौ साला जावनोनो आंखौसो उरमि दारलिंआ जोंना मा होनखो आं एसे स्पिड फरायनोसै दै एसे थालांदो कमेन्टआव माने एसे स्पिड फरायलांनि आङो जोंना जोंसार गुमैया मा होनखो आंना सानबावसोलै एना मा होनखो अरमि जारलासो होनना मिनिबाय दै जोंना उरमिया मा होनखो आं नोंखौ ओंखायनो फैसा मामा होनखो जोंना दे बैनाय थाथ'दो अके गुमै अके जोंसारा गाबबाय दे जोंना गुमैया एयारलाइफआ मा होनखो आं ओंखाम संनि दे बाजै संबानो जाबाय दे गुमैया मा होनखो आब' नेहा आङो थांसै थांसैनो जोंना जोंसार गुमैया उरमिया मा होनखो आसोला मालाय फालेङाव उन्दुनानै जोंहा थावायावसो आयै नंगौ नामा उरमि दारलिं दिपक फैबाय दे जोंना दिपकआ मा होनखो हाय हेल' दिपक जोंना उरमिया मा होनखो गोग्लैदों नामा दाख्लै गोग्लैयाखैलै मा फाग्लि दारलिं सिडिया मा होनखो उरमि
D2 आंहा बारा गोबाव CD2 आंहा बारा गोबाव थानो हाया अ नंगौ नामा लाइक होबानो जाबायब्रा दार्लिं सिडि जोंना दिबियामोनखो एनो अरमियामोनखो दे लोगोफोर ज' अरखौ थिगसे एन सना दे ओइ जावनोसो नागिरबाय माथो मानो सिदिनो उर्मिया दिबिया मा ओंख्रि जाखोनो आंना मिरामिससोलै दिनै दार्लिंसो ओंख्रिया जोंसार गुमैया गोमोबायलै माखौबा दिपका मोनखो प्लिज सापर्ट खुलुमबाय दे ओइ दे दिपकजों जाय जाय लोगो गैया दे गोदान गोदानफ्रा लोगो जालायबानो जाबाय देलाय अननानै प्लिज सापर्ट खालामनो लायनो थाखाय दिपकआ बुंहरदों अननानै प्लिज लोगो खालामबानो जाबाय उर्मिला मोनखो दे लोगो जाद' दे लोगो जालायबानो जाबाय ब्लु नांगौबा बुंबानो जाबाय दे आं ब्लु होगोन जायनो ब्लु नांगौ एना मा होनखो दानो सना जोंसार खिनो आयो जोंना बड' एस फैबाय लाइक होबा आं सार आंबो लोगो खालाम सारमोन औ आंखौबो आंजोंबो लोगो सारमोन आंबो समाय मोनदों दसेल' देनो थुनानै बेकार अनै जोंना बड' एसआबो लोगो जानो थाखाय लेंहरदो देलाय जाय जाय बड' एसजों लोगो गैया देलाय अननानै लोगो जालायबानो जाबाय दे एनामानखो मा फालेङाव बेलाय मा फालेङाव बेलाय दे होमबालाय होमबालाय आं फालेङाव थालालै मिनिबायलै जोंना एना उर्मिया मा होनखोलै देबि अफिसियेल दे लोगो जादोंनो देबि अफिसियेल दे नोंखौबो लोगो जानो थाखाय लेंहरदों दे जाय जायफ्रा लोगो गैला देलाय अननानै प्लिज लोगो जालायबानो जाबाय प्लिज फल'वार्स खालामलाय दे नङाबा आन जालाङो औ आब' आं एसे लेखा फरायनि सानबाल'सो एगजाम औलै गुमैना एगजामा जाथारसिगोन नै 12 थारिखआवनो जोंना जोंसार गुमैना एगजामा आं एसे सिगाङावनो खोनाखादोंमोन थेवबो फैदों आंनि एल बि आवबो आरो बेलेगनावबो थांदों गुमैया दे गुमै नोंहाथ' एगजाम खाथिसै दे थांबानो जाबाय लेखाखौ मोजां फरायबानो जाबाय जोंना दिपक बसुमतारिया मा होनखो अके उर्मि नै अके होनना बुंबाय जोंना दिपकआ मा होनखो ब्लु रेन्ज अके दिपक नोंनो ब्लु होनि आं दिपक नोंनो ब्लु होबाय दे आङो दे जाय जायजों लोगो जालायबानो जाबाय ओमफ्राय थांनाय समाव बुंना थांबानो जाबाय आरो ना जोंना एना मा होनखो दे सना नायनो उर्मिया मा होनखो कमेन्ट खालाम दे दिपकनो दिपक कमेन्ट खालामनांगौनो उर्मिनाव दे जोंना उर्मिया मा होनखो आं गाबोन रिटार्न हरगोन जोंना मा दिपक नोंनो गाबोन उर्मिया रिटार्न हरगोन जोंना गुमैया मा होनखो हाथाय दिन्थिना खुलुमबायलै दे गुमै जोंना उर्मिया बड' एस दे लोगो जाद' बड' एस दे लोगो गैयाबा लोगो जालाबानो जाबाय जोंना उर्मि दारलिंजों रिटार्न हरखायो जोंना उर्मि दारलिंआ जोंना दिपकखौ बसुमतारी मा होनखो अके नो देबिया मा होनखो बाय बाय आगै अरबाय ओइ दानथांसै आब' देबि नोंखौ नै लोगो जानो थाखाय जोंना लिंहरदोंमोन ना उर्मिया लोगो जागोन ना जाया जोंना देबि अफिसियेल देबि आब' मा होनखो बाय बायनो दिपकआ होनो ब्लु होबाय दे दिपक जोंना रोमै अफिसियेल फैबाय दे हाय आदा अरबाय हेल' रोमै आगै मा खबर आरो सोरबा दे गोदान लोगो दंबा लोगो खालामलायना लाबानो जाबाय दे रोमै आगै जोंना रोमै आगैया साथाम फाग्लिसोमोन दे नाम सोलायबाय एयारलाइफआव होनदों आं ओंखाम संनि दे अर सना दे बाजै सना दे संबानो जाबाय जोंना दिपकआ मा होनखो दिपक बसुमतारिया रोमै अफिसियेल मा होनखो जाखांबाय नामा आदा औ जाखांबाय आगै आं नोंलाय जागोन ना जायाखै आगै रोमै जोंना रोमैया मा होनखो मा ओंख्रि जाखो आगै रोमै जोंना दालि जलसोमोन दिनै मिरामिस मंगलबार ना मिरामिस ओंखायनो जोंना बड' एसआ मा होनखो कमेन्ट हर थुना होलायदो बयबो कमेन्ट हरना दे बयबो थुना होलायबानो जाबाय जोंना बड' एसआ बुंदों रोमैया मा होनखो लाइक दान थेंक इउ रोमै आगै लाइक दान होनायनि थाखाय आरो आंनि एलबियाव नुजाफैनायनि थाखायबो जोंना गोमोर सालथे फैबाय दै लेल' सान बादाम चाना बादाम ओइ गोमोर सालथे हेलौ जोंना दिपकआ मा होनखो
नायहैनि र' उर्मिला नायनोनो जोंना दिपकआ नोंखौ उर्मिला थांगासिनो दं नोंनो साब खालामनो थाखाय जोंना गोमोरा मा होनगो गोमोर सालथे हेल' सालथे मा खबर ओंखाम सोंखाम जाखांबाय नामा दे खोन्थादो गोमबोर सालथे जोंना उर्मिया मा होनगो उर्मि दारलिंआ मा होनगो हेल' नै हेल' उर्मि दारलिं एयार लाइफआ मा होनगो अन थागोन दे थेंक इउ बाजै अन थानायनि थाखाय रोमै आगैया मा होनखो जाखांबाय दा बावैसो जाखांबाय दा बावैसो जेबो गैया जेबो गैया आरोना आगै रोमै जोंना एयारलाइफा मा होनखो ब्लु होना दोन र' होना दोननि बाजै नोंनो ब्लुखौ दे बाजै नोंनो ब्लु होना दोनबाय दे आङो जोंना रोमै आगैया मा होनखो दिपक दे लोगो जादों दिपक दे लोगो जाबानो जाबाय नै नोंखौ लेंहरदो जोंना आगै रोमैया दे लोगो गैयाबा लोगो खालामलायबानो जाबाय फल'वार्स खालामना ब्लु हो आदानो जोंना आगै रोमैया दे आगै रोमैनोबो ब्लु होबाय आङो दे आगै रोमै ब्लु होबाय दे जोंना उर्मिला जोंना दिपकआ मा होनखो उर्मि खालामबाय आंनो उर्मि नोंखौ खालामबायनो जोंना दिपकआ फल' माने नोंखौ सापर्ट खालामबायनो जोंना दिपकआ मा होनखो अके रोमैनो दे जाय जायफ्रा लोगो गैला दे अननानै लोगो जालायबानो जाबाय आरो थांनोसैबा खोन्थालांबानो जाबाय आरोना ब्लुखौ लाखिनांगौ जायो मानो होनबा ब्लु लाना थाङोबा ना वास टाइम खमायो आरोना जोंना बिनि थाखायनो थांनोसै समावहा खोन्थालांबानो जाबाय ब्लुखौ लाखिफिनगोन आङो जोंना उर्मिया मा होनखो आगै दिपक आं 24 हार्स उनाव खालामगोन दे दिपक जोंना नै उर्मिया 24 घन्टानि उनाव खालामगोननो नोंखौ सिन्था खालामनाङा हरफिनखायो जोंना बेग रिटार्न हरखायो उर्मिया मिथिखायो आङो उर्मिखौ जोंना कमेन्टल' खालाम कमेन्टल' खालामनो जोंना उर्मिया बुंदों उर्मिखौलाय आं आब'सो लिङो थेवबो ओरैनो दार्लिं होनना बुङो आरोना एदावलायो आरो जोङो सोमोन्दोआव दिपकआ मा होनखो जोंना जागोन दे हरबानो जाबाय जागोन दे नो हरबानो जाबायनो उर्मि दारलिं कमेन्ट गालां आगै कमेन्ट गालांबानो जाबाय होनना बुंदों आरोना जोंना उर्मिया कमेन्ट खालामना दोनबानो जाबाय अननानै प्लिज बयबो जोंना उर्मिया मा होनखो आं थगायखायाखै थगायखाया जों मोनथिलायखायो माने आंबो बेजों लोगो गैयामोन नालाय उर्मिजों आंबो लोगो गैयामोन बै समाव ओमफ्राय आंबो बेनि भिडिअ नायनानै कमेन्ट हरना दोनदोंमोन ओमफ्राय बेबो आंनो बेग रिजेक्ट खालामदों ओमफ्राय जों लोगो जालायदों आरोना उर्मिजों आंजों जोंना रोमै आगैया मा होनखो बेग हरफिनदो दिपक दिपक बेग खालामफिनबानो जाबायनो जोंना रोमै आगैया बुंदों जोंना दिपकआ मा होनखो कमेन्ट हरखाबायनो कमेन्ट हरबायनो आब' रोमै आब' अनसुमै माबा आब'सोमोनलै दार्लिं उर्मिला नोंनो कमेन्ट हरबायनो जोंना दिपकआ जोंना उर्मिलाया मा होनखो आगै रोमैयाबो आं गाबोनसो हरफिनगोन दे आगै रोमैनोबो गाबोनसो हरफिनगोननो जोंना आब' दार्लिं उर्मिलाया दिपकआ मा होनखो अके रोमैनो जोंना रोमैया मा होनखो जागोन दे आब'नो जागोन मानो होनबा बेक टु बेक लाबोला माने आन जानायनि बहुद चान्स थायो आरोना आंना बिदिनो बेक टु बेक लानायफ्रा बहुद आन जादों ओमफ्राय 24 घन्टानि उनाव लायोबाना माने आन जानायनि बारा चान्स थाया आरोना बिनिखायनो 24 घन्टानि उनावल' खिन्थु खोथाया बेनो फुल लोगो खालामलायना लानांगौ आरोना फुल लोगो खालामलायना लाबासो जायो माने माखासे मानसिफोरा किसुमान मानसिफोरा एसे थगायनायबो चान्स थायो नालाय ओंखायनो फुल लोगो खालामलायनानै सापर्ट खालामलायनांगौ जोंना लाब हरबाय दै उर्मिलाया गासैनिसिमबो नो आयै आंनो उरमि दारलिं गोमबोरसिं सालथे मा होनखो मोजां सालथे जाखांबाय अमा मैथा बांगालसोमोन आयै गोमबोर सालथे मासि गोथावमोनलै आयै आंखौबो लिंहरबानो जायोमोन गोमोर सालथे साला मा जादों दासो जादों मिनिबाय दे जोंना गोमोर सालथेया
दे लोगोफोर सोर सोर आंनि एलबियाव दङ दे कमेन्ट खालाम हेल' दोस्त जो भी मेरे एलबी में है प्लिज कमेंट कीजिए कमेंट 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 नैलै उपाय गैया आंना हावाइ जाहाजा नै हावाइ जाहाज लानांगौ जायो उपाय नट अरमेमानखो मेगना मेगना माबो बोथेगासिनो दिनैबो नामा दिनै गैयालै गैया सम सम सोलायो बिदिखौ अट'मेटिकलि लाजाया माने दहाय आं एसे उन्दुब्रेदोलै सानाव बेनो आरोना खोथाया जोंना गोमोर सालथाया मा होनखो गरमलै सालथायानो जोंना दिपुका मा होनखो रोमै हरबाय आं चेक रोमैयाखै नोंनो हरबायनो जोंना दिपुका हरबायनो कमेन्ट चेक खालामना नायबानो जाबाय जोंना रोमाया गैयामोनखो अके होनो दे लोगोफोर सोर सोर आंनि एलबियाव दं दे अननानै प्लिज कमेन्ट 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 जो भी मेरे एलबी में है प्लिज कमेंट कीजिए कमेंट कमेंट प्लिज यार जोंना आगै रोमाया मा होनखो फैथ'वाखैनो कमेन्ट थांथ'वाखैनो जोंना दिपक दे लोगोफोर सोर सोर दं दे आंनि एलबियाव दे अननानै प्लिज कमेन्ट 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 बायरा जिरासलै जोंना न'आ नै बायरा जिरायावनो थानांगौ जायो उपाय गैया मा खालामनो एन फाग्लिया थांबाय नामाब्रा जोंना ओइ एन दारलिं जोंना मा होनखो दिपुका सर्टआवसो हरदोंनो आगै रोमै नोंनो दिपुका जोंना बड' एसा मा होनखो उर्मिलाखौ उर्मिलाखौ उर्मिला नोंखौ नै जोंना बड' एसा खालामबायनो नोंबो अननानै बड' एसखौ खालामबानो जाबाय बड' एस जोंना उर्मिलाया दिनै बेग हराखै गाबोनसो हरगोन मानो होनबा दिनै बेग टु बेग लाबोला आनजायोना जोंना बिनि थाखायनो उर्मिलाया दिनै हरा आरोना गाबोनसो हरगोन नोंनो सिन्था खालामनाङा बे बेग रिटार्न हरखायो नों कमप्लेनल' खालामना दोनबानो जाबाय बड' एस जोंना रोमैया मा होनखो फैबाय दासो थांबायनो जोंना आगै रोमैनाव दिपक दासो थांदोंनो दे जाय जायफ्रा गोदान दे अननानै प्लिज लोगो जालायबानो जाबाय खोमोर सालथे मा जाखो माथो कमेन्टआनो गैला बड' एस दे लोगो जानोसै बड' एस नै जोंना आगै रोमैया नोंखौ लोगो जानो थाखाय लेंहरदो दे लोगो गैयाबा लोगो जालायबानो जाबाय बड' एस उर्मि दारलिं मा जाखो जोंना बाजैया मा हरखो हेल' हेल' आंबो गोदानसो नैलै जोंना बाजैयाबो गोदानसो नै इयारलाइफ बाजैया बाजै दे सोर सोर गोदान दे लिंहरबानो जाबाय बाजै एयारलाइफ दे लोगो जानाय नै एयारलाइफ नै नोंखौ लिंहरदों नै बाजै जोंना रोमै आगैया लिंहरदों नोंखौ दे लोगो जाबानो जाबाय बाजै जोंना गोमबोर सालथेया मा होनखो गोमबोर सालथे नै एयार दे लोगो जादो प्लिज दे एयार दे लोगो जाबानो जोंना बे एयारना माने बे चेनेला गोदानसो आरोना बै रिंखि दैमारि होननाय दंमोन ना मोनसे बे रिंखि दैमारियानो आरोना जोंना बे गोदान चेनेल खुलिदों दे लोगो जालायबानो जाबाय बयबो बेजों जोंना इयारा मा होनखो जागोन रैसुमै जागोन रोमैनो दे लोगो जालायबानो जाबाय देलाय जोंना बे बाजैसो बे रिंखि बाजैसो नोंसोरथ' मिथिखागोन रिंखि बाजैसो बियो रिंखि बाजै होनना बुंबाला रिंखि होनबा नोंसोर मिथिखागोन बे रिंखिसो आरोना गोदान आरो बेना चेनेला मोनसे बे रिंखिनि नङा रिंखिनि हौवा आदानिसो दे बयबो सापर्ट खालामना लोगो जालायबानो जाबाय जोंना गोमबोर सालथेमोनखौ गरमखायनो कमेन्ट लिरनो हायाखै नंगौ नामा गोमबोर सालथे उर्मि दारलिंआ मा होनखो दंथ' आं दं माथो कमेन्ट हरा नोंलाय नै नोंखौ लोगो खालामबायनो जोंना बड' एसआ हरबाय उर्मिलानो कमेन्ट नायदो उर्मिला नै नोंनो कमेन्ट हरबाय जोंना बड' एसआ दे अननानै नोंबो कमेन्ट नायबानो जाबाय जोंना रोमैया मा होनखो रोमैया गैया कमेन्टखौ
हरनानै दोन गाबोन हरफिनगोन कमेन्ट हरना दोननांगौनो गाबोन हरफिनगोननो जोंना उर्मिलाया मानखो आंनो ब्लु होना दोनलाय अके उर्मि दारलिं दे ब्लु होबाय आं जोंना दिपुका बड'एस खालामनो बड'एस नै नोंखौ दिपुका लेंहरदों लोगो जाबानो जाबाय देलाय जोंना उर्मि दारलिंआ मानखो अकेनो जोंना आगै रोमै नों नायनानै कमेन्ट हरनानै दोनहरलाय बे एयार लाइफनाव बे ओंखाम ओंख्रि संदोंनो सम मोनाखै खोमा दासो ओंखाम ओंख्रि संगासिनो दंनो जोंना एयार लाइफआ बे न'आव थाया नालाय टाउनावसो थायो रुम भारा लानासो थायो जोंना गुवाहाटियावसो थायो जोंना बे एयार लाइफआ जोंना आगै रोमाया मा होनखो जागोन देनो ब्लु होबायलै उर्मि दारलिं ब्लु होबाय नोंनो जोंना मिक्स इउटुबार ब्र फैबाय हेल' ब्र लाइक दान थेंक इउ मिक्स इउटुबार ब्रादार लाइक दान होनायनि थाखाय आंनि एलबिआव नुजाफैनायनि थाखायबो दे मिक्स इउटुबार ब्रादार सोरजोंबा लोगो गैयाबाथाय अननानै प्लिज लोगो जालायबानो जाबाय सोरबा गोदान दंबा लोगो जालायबानो जाबाय आरो ना थिगौ सारमोननो जोंना बड'एसआ जोंना उर्मिया औनो उर्मिया अननो जोंना उर्मि दारलिंआ मा ओंख्रि जोंना दालिसोलै उरमि दारलिं जोंना मिस इउटुबारा मा होनखो दंखायो अल गोजाखा मा ओंख्रि जाखो जोंना मिक्स ब्र' दे खोन्थाहरदो दै सानाव उन्दुब्रेनानै माबा जाबायलै आंना मेगना नै मानसिफोरा बिराद लोंना बुनाय होनना बुंबाय थायो आंखौ माने लोंना बुंनाय उन्दुनाय माने आंना मेगना बिदिनोखा आरोना सिगांनिफ्रायनो जोंना उदालगुरि मा जायगानि जोंनि जायगायाव गासिबो दंजोबोलै उरमि दारलिं नों बबेनि होन्दोंमोन नों बाक्सानि होन्दोंमोन नामा नों बाक्सानि होनबाला आं मोनसे खोथा बुंगौमोन आरोना दा खोन्थागोन आं उरमि दारलिं लासैनो आरोना जोंना दिपुका नो जोंना उरमिया खयराबारिया बेसे गोजान खैराबारिया बारा गोजान नङा खैराबारियालाय खाथिसो बे टंला खैराबारिया खाथिसो बारा गोजान नङा मिक्स इउटुबार मा होनखो जाया ब्र साहा लोंबाय साहा सोलोंदों आरोना मिक्स इउटुबार ब्र दिपुका उन्दुनो ओंखारबायनो जोंना दिपुका दे लोगोफोर सोर सोर दं दे कमेन्ट खालाम कमेन्ट लोंदों नों लोंदों फाग्लि लोङाखै मा लोंबाला माथो आंनि माथोआनो जालामोन नों बाक्सानि होन्दोंमोन नामा उर्मि जोंना उर्मिला आंनि चेनेलखौ नायफिन उर्मिला नै चेनेलखौ नायफैनांगौनो जोंना मिक्स इउटुबारनिखौ नायबानो जाबाय आंना चिरांनिसो आरोना आंना उदालगुरि एख्राबारि होनना बुंलै आंनि एरियायाव मा होनो दारि गोलावनिफ्राय लाना गासिब जाथियाबो दंजोबो आरोना आंनि एरियायाव आंना माने गामियानो बरदारखा गासिब हारियाबो दोङो बरदार माबानिफ्राय बांगालनिफ्राय आंना बांगाल बै बांगाल होनना बुङोना दारि गोलाव बाङालि नेपालि हारसा गासिबो दंजोबोलै जोंना रोमाया आंबो थांथ'नोसै आदा दे आगै रोमै दे दसे सम आंनि एलपिआव नुजाफैनायनि थाखायबो जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय दे आगै रोमै दे जोंना दिपुका उन्दुनो ओंखारबाय आं थांथ'नोसै ब्लुखौ लादो गुड नाइट अल फ्रेन्ड अके दे
दिपक दसे समबाबो आंनि एलबियाव नुजाफैनायनि थाखाय दे जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय गुड नाइट अल फ्रेन्ड गुड नाइट दे लोगोफोर सोर सोर दङ दे कमेन्ट खालाम दे कमेन्ट मिक्स इउटुबारजों लोगो जाबाय आं मिक्स इउटुबारजों लोगो जाबाय आरो ना अरमिया मिक्स इउटुबार नोंजों नै जोंना अरमिया लोगो जाबायनो जोंना मिक्स इउटुबारा मा होनखो अरमि आंनि चेनेलखौ नायफिन अरमि चेनेलखौ नायफिनांगौनो जोंना मिक्स इउटुबारनिखौ देलाय अननानै नायफिनबानो जाबाय जोंना मा होनखो दिपकआ दासो लाइक डान बाय दे लाइक डान होनायनि थाखाय थेंक इउ दिपक जोंना उर्मिया मा होनखो आंनिबो सासे गोलाव 8 मिनिटनिसो भिडिअ नायना रिटार्न हर कमेन्ट नाय आंनिबो एसे गोलाव 8 मिनिटसो भिडिअ नायना रिटार्न हर कमेन्ट नाय 8 मिनिटसो भिडिअ नायना हरनांगौनो आरोना जोंना जेरेमिया फैबाय दै आं सिनायो नोंखौ ब्र' नंगौ नामा जेरेमिया ब्र' दा आंनि एलबियाव फैनो थाखाय जोबोद जोबोद गोसो गोरबोनिफ्राय नोंनिसिम साबायखर बावहरनाय थाबाय आरो लाइक होबावनानै प्लिज लाइक होबानो जाबाय जेरेमिया ब्र' जोंना मिक्स इउटुबारा मा होनखो सेन्देला फैदियाना फैयाखैलै ब्र' फैयाखै जोंना एयारलाइफआ मा होनखो रैसुमै आं फुल भिडिअ नायना लोगो जाबाय आं नोंबो आंनिखौ फुल नायना लोगो जादों एयारलाइफ बाजै जोंना रैसुमैया थांबाय खोमालै थांनोसै होनना बुंदोंमोन नों कमेन्ट हरना दोनलाय बे आंनाव फैबाय थाखायो आं एलबि बाथाय आंनाव फैखायो आं बेखौ बुंगोन र' जोंना मिक्सआ मा होनखो एयार ब्र' भिडिअ नायब्रा एयार भिडिअ नायनायावनो जोंना नै मिक्स इउटुबार जोंना अरमाया मा होनखो मिक्स इउटुबार लोगो जाबाय आं मिक्स इउटुबार आंनि एसे गोलाव भिडिअ नायना रिटार्न हर फुल वाचजों मिक्स इउटुबार नै जोंना उर्मिला नोंजों लोगो जाबायनो अननानै प्लिज नोंबो नाय एसे गोलाव भिडिअ नायनानै फुल वाच खालाम होनना बुंहरदो आरो ना उर्मि दार्लिंआ जोंना बडेसआ मा होनखो रोमैनो हरबाय कमेन्टआव नायदो रोमैया थांबाय खोमालै जोंना गाबोन हरफिनगोन बियो गाबोन हरगोन होनना बुंदो आरो ना रोमैया माने बेक टु बेक लाबोला एसे माबा जायोना बै मा होनना बुङो आन जालाङो बिनि थाखायनो गाबोन हरफिनगोन होनना बुंदों आरो ना रोमैया थांबाय खोमा उन्दुनो ओंखारबाय होनना बुंदों जोंना जेरेमिया राबाबो मिनिनो जागानि खासोना जोंना औलै जागानि खासो जोंना जेरेमिया जों जेरेमिया नोङो बै माबाखौ मिथियोमोन नामा बै मा होनना बुङो दैफां फुथिनि बै मनजित होननायखौ सिनायो नामा नोङो जोंना मिक्स इउटुबारा मानखौ उर्मिला कमेन्ट हरनो उर्मिला कमेन्ट हरनानै दोननांगौनो जोंना अननानै दे ब्लु होलाय अके ब्लु होगासिनो दं दा मिक्स इउटुबार जोंना ब्लु होबाय आं इजि गेमार ब्रादार ब्लु होबाय आं नोंनो कमेन्ट हरखादों आंनो कमेन्ट हरखादोंनो नोंनो जोंना मिक्स इउटुबारा मानखौ बड' एस ब्र' भिडिअ नायदे नो बड' एस नोंखौ भिडिअ नायनो थाखाय खावलायदो जोंना मिक्स इउटुबारा जोंना उर्मिला दारलिंआ मानखो आंबो उदालगुरिनिसो जाम्बा उदालगुरि मा गामिनि नोंलाय दे खिथालाय उर्मि दारलिं जोंना एयारलाइफआ हायेननि लाइफआव दंफैयो रोमैया हायेननि एलबियाव थांदो आरो ना बिदिसो बियो खारखोमा लांबाय आरोना सिरि र' आंनाव गाबोन फैथों एसे जावगोन आं बेखौ जोंना उर्मिया मा होनखो थगायजादों आंजों थगायदों आरोना नों आंखौ जोंना मिक्स इउटुबारा मा होनखो जोंना मा होनखो खयराबारिनि आं नोंनाव मोनसे खोथा सोंनि उर्मि नों खयराबारिनिबा ना
ओमफ्राय पर्बत जरा होननाय गामि दंबा खैराबारियाव देलाय खोन्थाहरलाय उरमि दारलिं पर्बत जरा होननाय गामि दंबा अन जोंना ओरैंगि बाजै अन आबसु अफिस खाथिनि गामिया खैराबारि आबसु अफिस गामि खाथिनि ना नों माबा पर्बत जराया आबसु अफिस खाथियाव नामा देलाय अननानै खोन्थाहरलाय दंना नों सिनायो नामा बेखौ बे गामिखौ आंना बेयाव सासे लोगो दङ जोंना मिक्स इउटुबाराव माखा उरमिला आं अलखासोना जोंना मिक्स इउटुबारा नङा औ पर्बत जरायाव आंना सासे लोगो दंलै हिनजावसासोलै अनो औनो आंना हिनजावसासो लोगो दङ सासे लोगोसो आरोना फेसबुकनि लोगो नाम्बार साम्बार दंजोबो पर्बत जरानि जोंना मिक्स इउटुबारा मा होनगोन भिडिअआव आं कमेन्ट हरबाय मिथिनि भिडिअआव हरबाय आरोना बुंदेनो नामखौथ' र' मा बुंनो नामखौ मोननै होनना बुङोलै उर्मि मा होनो निकिता बर'बो होनना बुङो ओमफ्राय मोनसेया खनिका बर' ना मामोनथाय मोननै नाम दंलै बिनिया हमनो हायासै आं उरमि नामा मोननैदो मोनसेया जाबाय निकिता बर' ओमफ्राय मोनसेया खनिका बर'मोनदां अके होनो जोंना उरमिया सिनाया आरोना दे सिनायाबालाय जेरेमिया राबा गामिनिसो मोनजिबा गद गामिनिसोमोन आरोना ओमफ्राय नोंखौथ' आं नुवाखैै आं बे जायगायाव थांबाबो जेरेमिया नोंखौ बे जायगायाव थांबाबो नुवाखै आं बहुद गोबाव थाहैबाय आरोना बे जायगायाव होमबाबो आं मोनथियाखै आं नोंखौ नुवाखै आरोना गाज्रि मोननाङा जेरेमिया एयार लाइफामोनखौ अन हेल' एयार लाइफ अन देबि फैफिनबाय जोंना थां थांखै दाबो माया थांनो रा देबियाब' जोंना मिक्स इउटुबार एयार आं भिडिअ एयार आं भिडिअआव कमेन्ट हरबाय नायदो एयार भिडिअआव कमेन्ट हरबाय नायबानो जाबाय जोंना जेरेमिया मा होनगोन मिनिनानै जा जेबो नङा दे जोंना अरमिलाया देबि दे लोगो देबि नै उरमिला नोंखौ लोगो जानो थाखाय खावलायदों अननानै प्लिज लोगो गैयाबा लोगो जालायबानो जाबाय अननानै प्लिज नै दासो मोनदों आं बेलेग बुस्थु नागिरदोंमोन दै एसे दासो मोनदों आं जोंना सोर मा होनखोथाय र' जोंना उरमिलाया देबि लोगो जादों मिक्स इउटुबार मा होनखो आंबो सोरबा हाबा जानो नामा पस्ट आंनो सोरबा हाबा जानो नामानो मिक्स इउटुबारा नै पस्ट खालामगोननो दे खालामबानो जाबाय जोंना मिनिबाय दे बड'आ मा होनखो जोंना दिपकखौ होबाय आं नायदो कमेन्टआव दिपकआ थांबाय दै जोंना बड'आ गाबोन हरफिनगोन बेयो दिपकआ जोंना एयार लाइफआव मा होनगोन नायसनो उरमिया मा होनखो मा बुस्थु ओमफ्राय बेलेगलै ओइ मा होनो गुस्थियाव लाग्रा नै बेयाव लाग्रा
जेरिमिया ब्र' थाङाखैबा देलाय मोनसे कमेन्ट हरबानो जाबाय देलाय जोंना मिक्स इउटुबारा मा होनखो दे बुंदो दे लाजिनाङा दे औ सोर मिक्स इउटुबारजों हाबा जानोनो दे खोन्थाबानो जाबाय लाजिनाङानो जोंना नै एयारलाइट बाजैया अनैनो दोंबाय थायो जोंना जेरैबा दं आं नै आं माबा मोनसे खोथा बुंनि आरोना जेरिमिया ब्र' आं मोनसे खोथा बुंनि जोंना बेयो माबाया मनजिबा आंनि एक्स बियावसोमोन एक्स बियाव फिसाजो उन्दैनि एक्स बियावसो बियो एक्स बियावमोन आरोना फिसाजो उन्दैनि मनजिबा जोंना एयारलाइट अन डायलॉग बस दं दे अननानै प्लिज कमेन्ट हेलो जो भी मेरे एल बी में प्लिज कमेंट कीजिए कमेंट जोंना जेरै जोंना मिक्स इउटुबारा मा होनखो अ हेले आं हले हाबा जायाखै जाखानायखासो लागोनलै हाबा जानायखौसो लागोन आरोना जोंना मिक्स इउटुबार जेरिमिया मोनखौ औ नंगौ नामा औलै औ ब्र' जेरिमिया नंगौ औ ब्र' मा खालामनो आरो उपाय नट गारना खारबाय जेला मा खालामनो उफाय गैया थानांगौ जाबाय हारसिंनो बिदिनो सिरि सिरि एसे रायजो राजाफोरखौ लानानै हाबा खालामबाय थाङै थुङै नै जाबाय मायाबासो गारनासो खारजाबाय बांगाल हौवाजों खेन्था खारलायलांनायसो जाहैबाय डायलगखौबो सोर सोर दं दे कमेन्ट खालाम दे कमेन्ट देनजारलै आंनाबो लाभ स्ट'रिया थांना लाबाय हरफा जाबाय आलासियानो लिंहरबाय थांना लाबाय हरफा जाबाय थाङै थुङै नै जाबाय मायाबा लाबोना लानाबो गौतम सालथे फैबाय दै मा कमेन्टखौ नायालै अ गौतम सालथे कमेन्ट श' जायाखै आरो खोमा दासो फैदों नै आं र' नोंनो ब्लुनि कमेन्ट श' जायाखैमोन खोमा गौतम सालथे दे ब्लु होबाय आं दे एबार कमेन्ट श' जागोन माने किसुमान कमेन्टआ ब्लु होबासो श' जायो नालाय किसुमान कमेन्टआ ब्लु होआबा श' जाया दे कमेन्ट खालाम दे गौतम सालथे मा ओंख्रि जाना फैखो दे खोन्थाहरदो डायलग सोर सोर आंनि लोगोआव दं दे अननानै प्लिज कमेन्ट मानो रा नो दे अननानै खोन्थाहरदो गौतम सालथे मा ओंख्रि जानायमोन जोंना मिक्स मा होनो मिक्स इउटुबार ब्रादारा जेबो नङा ब्र' मेरला मोनगोन बारा आथिङाव जोनाय नायना लागोन मा खालामनो उफाय गैया गोसोनि दुखुखौथ' मा बुंनो जोंना गौतम सालथे मोनखो ओंखाम जायाखैनो ओंखाम जायाखै दाबो जाया होमबा गौतम सालथे जोंना लाइक दान थेंक इउ गौतम सालथे लाइक दान होनायनि थाखाय दे लोगोफोर सोर सोर दं दे आंनि एलबियाव दे कमेन्ट खालाम अननानै प्लिज कमेन्ट टेनसनलै मा खालामनो टेनसननि थाखायनो बायदिसिना माबा खालामफ्लाङो माफ्लाङो माखासेफ्रा अबाव खारखो बे उर्मिया मा जाहैखो बै उर्मि अबाव खारखो नोङो बै उर्मि नायसनो जोंना बाजैया जोंना मिक्स इउटुबारा मा होनखो गौतमा एसेबो सापर्ट होथारा होनो गौतम मानो सापर्ट होनो नै जोंना मिक्स इउटुबारा बुंदों दै
जोंना बे इजिब्रसो इजि गेमारब्रसो दै मिक इउटुबारा गतमा मा होनखो गतम सालथेया हिनजाव खारजोब्बाय नामा बेनोथ' नै मा जाखोथाय खारजोब्बायलै मा खालामबावनो उर्मि मा जाखो ओइ उर्मि उर्मि दारलिं मिक्सआ मा होनखो हाबा जानाया बेसे गोबाव जाखो मथा मथि 5 बोसोर 2018 जादोंमोन नालाय 5 बोसोर जाबाय जोंना मा होनखो इयार लाइफआ ओंखाम जानि र' आगैनो दे जा बाजै जोंना गौतम सालथे मा होनखो मिक्स इउटुबार कमेन्ट हरना दोन मिक्स इउटुबार कमेन्ट हरना दोननांगौनो नै जोंना गौतम सालथेया बुंदों जोंना मिक्सआ मा होनखो गथ' दंना गैया ब्र' गैयालै ब्र' गैया गथ' गैया ब्र' लोगोफोर सोर दं दे आंनि इलब'दे अननानै प्लिज कमेन्ट अखाफोर मुलुग फैबाय दै हाय ब्र' लाभ फ्रम कर्नाटका स्टेट इन्डिया आर्मि अ गड नंगौ नामा ब्र' दे लाइक होबानो जाबाय आरो आंनि चेनेलाव गोदानै फैदों अननानै प्लिज सापर्ट खालामना गालांबानो जाबाय दिनै गोदान बायदिसो मोनदों आरोना अखाफोर गावदांखौ जोंना गौतम ओंखाम जानि र' थाथ'दो अके गौतम सालथे दसे समबाबो आंनि एलबियाव नुजाफैनो थाखाय गोजोननाय थाबाय जोंना जेरेमिया ब्रादारा मा होनखो दे माथो खालामबावनो ब्र' ना औलै माथो खालामबावनो उफाय गैया जोंना मिक्स इउटुबारखौ ब्र' आंनाबो 5 इयार जाबाय हाबा जानाय औ नंगौ नामा ब्र' मा खालामनो आरो खाफालाव गैयिखायलाय बहाथो मोननो नङा होमबा खाफालाव थाबासो मोनो नालाय जोंना उर्मिया थांबाय खोमालै बिनिफ्राय ब्लु लाखिनानै दोननांसिगोन अ दिनैसो फार्स्ट टाइम ब्र'नो अके दे अननानै सापर्ट खालाम आंनि माबायाव आंनि चेनेलाव थांनानै सापर्ट खालामनानै कमेन्ट खालामनानै दोनबानो जाबाय आंबो नोंनो बेक रिटार्न हरगोन दे अखाफोर मुलुग आरो सोरबा नोंजों गोदानबोला अननानै नोंबो लोगो जालायबानो जाबाय जोंना मिक्स इउटुबारा मानखौ ब्र' दे लासैनो लादो ब्र' औ माथो खालामनो लासैनो बेफोरबायदि माबाखौ खालामनांसिगोन उफाय गैया ब्र' आरो बेफोरखौ दुखु टेनसन खालामबाय थाबाबोथ' जालाना Where are from you ब्र' अ आं उदालगुरिनि ब्र' ओमफ्राय नों अबेनिमोन दे खोन्थाहरदो जोंना मिक्स इउटुबारा मा होनखो अखाफोर दे आंनिखौबो खालामदो अखाफोर दे नै जोंना मिक्स इउटुबाराबो बुंदों दे लोगो गैयाबा लोगो खालामलायबानो जाबाय अननानै प्लिज जोंना देबिया मा होनखो फै गौतम बिदि भाइनाव बाब्रे बिदि भाइनावसो लिंहरबावबाय आरोना आंनियाव सि आइ डि जानानै र' नोंखौ देबि आंबो थांला र' नोंनाव नों लेंहरबावबाय आरोना आंनि एलबिनिखौ बिदि खावनो लिंनो फैबाय आरोना सि आइ डि जानानै सि आइ डि थिनहरदों नामा नोंखौ बिदि भाइया देबि जेरेमिया राभाया माखौ खुसेर बिदि लोंनाय समाव गोसोआव गैलादां ब्र'आ औ बे खुसेर बिदै आंथ' बिसिनावनो खुसेर बिदै फेरेहैदोंमोन जेरेमिया ब्र' मा खालामबावनो बै जि समाव लोगो मोनदोंमोन बे समखौथ' गोसोआव थाबाय थाया नालाय अनेक मानसिफोर फैयो मा खालामनो बे समावखौथ' आरो बहाथो गोसोआव थाबाय थानो ब्र'
गाज्रि मोनना दे ब्र' जोंना अखाफोरामोनखौ अके आं बयनिखौबो सापर्ट खालामगोन औ बयनिखौबो सापर्ट खालामगोन जोंना अखाफोरा उर्मिया अट'नो मा अट जाखो बेलाय उरमि ओइ जों मिक्सामानखो बेसोर बिराद मिलायो मालाय औलै मा खालामनो बिसोर मिलायखायो जोंनाव फैखाया बिसोरो उर्मिया माखो थांसै दे नो बेनो नोंनि हरसे थाग्राया उरमिलालाय आगैनो ओइ नोंनावल' एल बि आव ओइस नोंनावल' एल बि आवनो आंनि मानसिखौ सानै साथाम थानायखौबो आंनिफ्राय सेना लांनो नागिरबाय आरो ना दे लां दे जेबो नङा दे लांबानो जाबाय जेरेमिया मा होनखो औ नंगौ औलै नंगौथ' आरो गुड नाइट थेंक इउ गुड नाइट उन्दुनो ओंखारबाय दे उरमि दे उन्दुनो ओंखारबाय दे मा खालामनो उफाय गैया ब्र' जोंना अखाफोरखौ दङ मिक्स इउटुबारखौ सापर्ट खालामनोसै ब्र' दे मिक्स इउटुबार नोंखौ सापर्ट खालामसैनो सापर्ट खालामलायबानो जाबाय थोदस आं थाङालै आं मिनिबायलै जोंना मिक्स इउटुबारा एना फैफिनबायलै ललानो आयै नंगौ नामा एन दालिं दिबियामोनखो सायाखैहायनो आय' माया सायाखै जाखो अरनांगौ गरमखाय सानाव उन्दुनाय जायाखै अ नंगौ नामा उरमि दारलिं गिबियावनो बुंदोल' माखौ जोंना एना मा होनखो खुदै गनाय दै आं सावनायखाय आंखौ दसाव फैलायबाय आरोना नोङो एन देना उरमिया मा होनखो बाय बाय थांबाय आं दे उरमि बाय बाय जोंना अखाफोर गावदांमोनखौ उदालगुरि मा गामिनि ब्र'नो आं एख्राबारिनिलै ब्र' ओमफ्राय नों अबेनिमोनथाय जोंना अखाफोर गावदां आंथ' एख्राबारिनि दे लोगोफोर सोर सोर दं दे कमेन्ट खालाम दे कमेन्ट माथो 7 जन गाहाम दङ रावबो बिदि बायफैबाय दे हाय अर बायनो हेल' बिदि बाय दासो आंनियाव मिलन बर' मालै बोरै खबरा माथो सबख' जाथारबाय नामा जौ गोरान दोंसोना सिख्लादोंसो सोबख' जाखोहा आइया मिलन बर' मा खालामलै उफाय गैया सोबख' जाबाय होननानै जाबाय ओमफ्राय दा मिलन बर' ओइ सोरमोन बे खिथाहरलाय जोंना बे गामिनि मिलनसोना सोरमोन दे अननानै खिथाहरलाय जोंना एना मा होनखो मारै हिनजाव गैयालै फाग्लि एन बिदिबा मा खबरफ्रावनो खबरा मोजां बिदिबा लाइकबा लाइक होदो जोंना मिक्स इउटुबारा मानखौ अखाफोर आंबो नोंनिखौ खालामबाय अखाफोर नोंनिखौ खालामबायनो जोंना माबाया जोंना नै आब' फैबाय दे आब' सनाया फैबाय आब' साया आगै सना मिस इउ टु आब' साया आब' साया मानखो लाइक दान थेंक इउ आब' साया लाइक दाननि थाखाय निथुमनि फैबाय दै हाब माखो गोजा गोजा जोंना रागा जोंना फैगोनलै निथुमनि दिदि अखाफोर गावदां आंबो उदालगुरिनि गरायमारिनिफ्राय गरायमारि आरोना अखाफोर गावदां ब्र' अके मालाबा लोगो मोनलायगोन जोंना बिदिया मा होनखो निथु गेमस्रि फिसायनो निथु गेमस्रि फिसायनो मिलन बर' इसनो देब्रा खोन्थाहरदो अबेनि मिलन ब्र' जोंना सायाबा मा खबर आगै मा ओंख्रि जानाय आंना खबराथ' गेजेरावनो दङ आब' साया ओमफ्राय ओंख्रिया मिरामिससो जोंना दालिसोमोन दिनै जोंना एना मानखो आयु निथु माखौ रागा जोंखो निथु माखौ रागा जोंखो दे अननानै खोन्थाहरदो जोंना बिदिबाया मा होनखो निउ फ्रेन्ड काम दे जायफ्रा गोदान दे बिदिबायजों लोगो जालायबानो जाबाय अननानै प्लिज बिदिबाय नों दहाय फैनांगौमोन दहाय गोदान फैदोंमोन आरोना सानै साथामसो लोगो मोनगौमोन नोङो एन अफिसियेल जारलालै होनना मिनिबायलै एन अफिसियेल एन अफिसियेला आंजों गोदानसो खोमालै देलाय अननानै प्लिज सापर्ट खालामना कमेन्ट गालांबानो जाबाय
आंबो नोंनो बेक रिटार्न हरफिनगोन जोंना आब' प्रिया दुस्थ' फैलायबाय दै लाइक खालामबाय आगै दुस्थ'नो थेंक इउ आब' प्रिया जोंना मिक्स इउटुबारा मा होनखो बिदिबाय मा भिडिअ गोदान होआखै नामा बिदिबाय गोदान भिडिअ होदोंना होआखै जोंनावथ' जोंना मा होनखो एना बिमा अ बिमा आरो आयै निथु बिमा निउ फ्रेन्ड नट काम गोदान लोगोफोरा माने लोगो जाया आरोना बिदि बायदि लोगो जालायबानो जाबाय बयबो बिदि बायदों गोदानफ्रा जोंना निथुमनि मा होनखो हरबाय भुमिका फिसायनो आयै गेमस्रि फिसाय निथुमनि दिदि गेमस्रि फिसाय जोंना मिक्स इउटुबाराव मानखो मिलन सापर्ट खालामदो दे मिलन सापर्ट खालामदो होनना बुंदों नै जोंना मिक्स इउटुबारा दे अननानै प्लिज सापर्ट खालामबानो जाबाय जोंना बिदि मानखो मिक्स ब्र' आहा होआखैलै होआखै आंना मिलना मा होनखो सिम सेम भिलेज गामिनिनो आरोना जोंना आदै मिलनसो होनबा बियो मिनिहरबायलै सापर्ट खालामदोब्रा आदै दे जोंना एनामोनखो बा आगै होनबा गोदै रायज्लायलायो आय' नंगौ नामा जोंना अखाफोर गावदांमोनखो एख्राबारि आं नोंखौ सिनायासै ब्र' आं एख्राबारि जेनिय' गोबां सिनायो एख्राबारिखौ आंखौ सिनायखाया आरोना जों एख्राबारिखौ माने माखासेखौ सिनायो अबसे मानो होनबा आं बायदिसिना माबा खालामा नालाय नों आंखौ माबानोबा नोङो नैबे नोंनो मोनसे बुस्थु हरगोन आं अब्ला नों मिन्थिनोबो हागौ आंना बै साननाय मानि दाउदैया बे फेसबुकआ माने एसे माबा जाबाय आरो ना बेयाव एसे रिपर्ट फैदों बेयाव जानाय नंला ओमफ्राय नोङो आं दा गोदान खुलिदों दैमु बसुमतारि होननाय ओमफ्राय बेयाव थांबोला नों मोनथिगोन आंखौ लोगो हमनो हागोन नोङो जोंना एना मा होनखो दे जागोन रा ब्र' अके ब्र' जोंना सायाब मा होनखो जोंनाबो मिरामिससो जायो दिनै औलै मिरामिससो आब' दिनै मानो होनबा दिनै मंगलबार ना आब' साया जोंना मंगलबारखाय जाया आरोना जोंना मिक्स इउटुबाराव मा होनखो मिलन सापर्ट खालामदो दे मिलन सापर्ट खालामदोनो जोंना मिक्स इउटुबार बुंदो बिदिबाय मा होनखो निनआ गैया ब्र' निनआ गैया अके जाफुं ब्र' फैबाय जोंना हायनो हेल' जाफुं ब्र' जोंना पियार रासोला फैदो दे दिनैसो मा खबर दोला ब्र' मोजां पियार रासोला नै दिनैसो फैदों माथो जोंना आयै एसां गोबावनि उनाव जोंना जमुना ब्र' फैबाय इन्टारटेनमेन्ट आइनो हेल' जोंना मिलना मानखौ अके मिक्स इउटुबारनो जोंना आब' प्रिया दुस्तामोनखो एन रायजोनि बिमा बिमानो एना मा होनखो हाथाया बालाजों हुफाग्ला र' नायनि र' जाफुंमोनखो मिनिना हाय आखाइ खबबाय दै एना मा होनखो आं वेस्ट बेंगलनि ब्र' नोंनालाय मा गामिनि आं उदालगुरिनि दै ब्र' जोंना जेरेमाया अरबायजों आंजों खाथिनिसो 10 मिनिटनि लामायाव खाथिनिथो आरो जों लोगो मोनलायखांनायबो जानो हागौ जोंना जेरेमिया ब्र'आ लोगो मोनलायनाय होनना बुंदों खिन्थु मानो होनोबा बै मा होनो आं गोसोआव गैया आरोना मानो होनबा आंबो बै समाव खुसेर फेरेददोंमोन नालाय आं खुसेर फेरनाय समाव जोंना जिरिमिया ब्रादारा आं खुसेर फेरेनायावनो आंनिफ्राय खुसेर बिदि लोंना थांनायनो ओमफ्राय आं बेखौसो गोसोआव गैया आरोना लोगोफोर जोंना जमुना मा होनखो फार्स्ट टाइम निउ एडेड अके जुमोन दे अननानै सापर्ट खालामबानो जाबाय आंखौबो आंनि भिडिअखौ नायनानै कमेन्ट खालामबानो जाबाय आं नोंनो हरफिनगोन बेक रिटार्न जायफ्रा आंनि एलबिआव गोदानै फैदों अननानै प्लिज सापर्ट खालामलांबानो जाबाय आंबो बेक रिटार्न पाक्का हरगोन जोंना जेरेमिया राबायमोनखौ अरबायजों आंजों खाथिनिसो 10 मिनिटनि लामाया नंगौथ' आरो खाथिनियानो जोंना साया मा होनखो निउ फ्रेन्ड खालामदो अननानै जायफ्रा दे गोदान दङ दे अननानै आब' सायाजों लोगो जालायबानो जाबाय आब' सायाबो बयनोबो पाक्का रिटार्न हरखायो जोंना बे आब'सो दे आंनि जोंना मा होनखो प्रिया सना जारलासो होनो मिनिबायलै अमित इन्टारटेनमेन्ट फैबाय दे हेल' आं फैदों
मोन अरबाय बोरो लामाया आंनो हगारना हो सैख्लाबनाय सालथे ओइ जोंना नै अमित सालथे फैदो दै अननानै प्लिज लामाखौ हगारना होलायबानो जाबाय बयबो जोंना जाफुंखौ जमोन लोगो जादो जमोन लोगो गैयाबा लोगो जालायबानो जाबाय नै जाफुंफ्रा बुंदों जोंना जाफुङा मा होनखो अमित लोगो जादो अमित दे लोगो जालायबानो जाबाय अननानै जाफुंजों लोगो गैयाबा जोंना दुखु जानु ब्लु नो दुखु जानु गोदानसो खोमालै दे अननानै ब्लु होनसै आं ब्लु होबाय दे दुखु जानु बिजाफ्रिया आब'आ मा होनखो सोर सोर गोदान दे बारा देब्रा बयबो जयेन खालामदो सना बरदे औ जोंना आब' फ्रिया मा होनो दे सोर सोर गोदाननो अनानै प्लिज जयेन जालायबानो जाबाय जोंना जमुना मोनखौ र' जागोननो जोंना आब' साया मोनखो निउ फ्रेन्ड खालामदो दे अननानै दे जाय जायफ्रा गोदान दे अननानै प्लिज लोगो खालामलायबानो जाबाय दुखु जानुआ मोनखो प्रिया आब' मा खबर प्रिया आब' मा खबर जोंना दुखु जानुआ सोंदों जोंना एना मोनखो बा मालाय दैमु बसुमतारिसो नामा औलै दैमु बसुमतारि आंनि आदा आं बे दैमु बसुमतारिखौ सोलियो आरोना जोंना अखाफोरा मा होनो मुलुग आं जोंसारखौबो मोजां सिनायो मुलुग बसुमतारी आं जोंसार अखाफोर गावदां मुलुग जोंना जाफुङा मा होनखो दुखु लोगो जादोंनो दुखु लोगो जाबानो जाबाय जाफुङा जोंना प्रिया मा होनखो दुखु मोजांहाय नोंहालाय माब्रै खबरानो दुखु माब्रैनो जोंना प्रिया आब' सोंदों जोंना हेलौ गाइस सोर जौमोन बसुमतारिजों फ्रेन्ड गैयाबा फ्रेन्ड जादो अननानै जमुना जोंना बे उमिदानो जागोन आरो ना माने जाय जायफ्रा गोदान अननानै लोगो जालायबानो जाबाय जोंना जाफुङा मा होनखो हाय अखाफोरनो जोंना मिलना मा होनखो अके आइ उइल सापर्ट बड' इउटुबार बयखौबो सापर्ट खालामगोन जोंना मिलना जोंना जाफुङा मोनखो मिलन लोगो जादोंनो मिलन नंगौ नै जोंना जाफुङा लिंहरदों जोंना एना मा होनखो खुसेर फेरेदग्रामोन नामा औलै आं खुसेर फेरेदोंमोन एन दार्लिं जोंना मिलना मा होनखो जाफुं बड' ब्लग अके उइल सापर्ट जाफुं नोंखौ नै जोंना मिलना सापर्ट खालामनो थाखाय थांगासिनो दङ जोंना मिक्स इउटुबाराव जाफुं बर' ब्लग आंनो मानो बेक हराखै जाफुं मानो बेक हराखैनो जोंना मिक्स इउटुबारनो दे अननानै प्लिज फल'वार्स खालामना बेक हरफिनबानो जाबाय जोंना जेडि सरगायारि फैबाय माखौ मेसेज दिलेट खालामखो देलाय हरफिनबानो जाबाय जेला अननानै प्लिज जेडि सरगायारि जोंना जमोना मा होनखो दे जागोन खालामगोन बयनिखौबो मोजाङै था गासैबो दे जाफुङा मा होनखो अके हरगासिनो नों सायाबा दिलिट खालामबाय दे मेसेज जोंना जेडियाबो मेसेज दिलिट खालामबाय आं नुस्लाबासै आरोना अखाफोर मुलगा मा होनखो इख्राबारे अबेथिं न' नोंसिना जोंना अखाफोर मुलग जोंना बे बादामालि बाग्रा दंना बादामालि बाग्रा बे गुदियावनो जोंना मिक्स इउटुबारा मा होनखो जिडि सरगायारि फैदो जिडि नै जोंना नोंखौ लिंहरदों जोंना प्रियायाबो दिलेट खालामबाय मेसेजखौ जोंना जेरेमिया मा होनखो अरबाय आंजों गामि खाथिनि लाइनिसो 10 मिनिटसो लामा जेरेमिया जोंहा 10 मिनिटनि लामासो आरोना बयबो जेरेमिया जायफोरा सापर्ट गैया अननानै प्लिज सापर्ट खालामलायबानो जोंना फुजाया मा होनखो मेसेज दिलेट खालामबाय जोंना जिडियाबो मेसेज दिलेट जमुना मा होनखो जोमोन बसुमतारी इन्टारटेनमेन्ट बाक्सानि बाक्सानि आरोना पियार जासुलाय मा होनखो मिलन बर' आंखौबो सापर्ट हरदो मिलन बर' सापर्ट खालामबानो जाबाय नै जोंना पियार जासुलाखौबो पियार जासुलाया जोंना बे फाख्रिबारिनिसो दै जोंना जाफुंनाबो मेसेजआ दिलेट जादों बयनाबो मेसेज दिलेट जाफैगासिनो दं दै जोंना जेरेमाया मा होनखो इख्राबारिनि थांबा हाबनांगोन र' फैबानो जाबाय दे हाबनो हागोन जेबो नङा जेरेमिया ब्र' जोंना अमिता मोनखो जाफुं बर' आंखौबो खालामदो आंनाव ब्लु गैया अके जाफुं दे अननानै प्लिज नोंबो सापर्ट खालामबानो जाबाय अमित इन्टारटेनमेन्टखौ ब्लु गैया माने नोङो ब्लु दं नालाय अननानै प्लिज लोगो खालामबानो जाबाय जोंना मिक्स इउटुबाराव जेदि आं खालामबाय नोंनिखौ आंनिखौबो खालामदो दे जेदि नोंनिखौ जोंना मिक्स इउटुबारा सापर्ट खालामनानै अननानै प्लिज नोंबो सापर्ट खालामबानो जाबाय फल'वार्स खालामनानै जिडि सरगायारि जोंना जमुना मा होनखो ओंखाम जाबाय नामा जाखांबाय ब्र' मिरामिससो दिनै जोंना दे नोंसिनालाय बोरै नोंसिना खबरफ्रा बोरै दे अननानै प्लिज लोगोफोर खोन्थालायदो आरो जाय जायफ्रा गोदानै फैदो आंखौबो सापर्ट खालामबानो जाबाय आरो जाय जायजों लोगो गैला दे अननानै फुल वास खालामना सापर्ट खालामलायबानो जाबाय अननानै प्लिज
जोंना अखाफोरखौ दा मा होनखो अके ब्र आं खेबसे बादामालि लायखांबाय ब्र मण्डला जितेन इबुन लकेस्वर लगन मोनखौ सिनायजोबो नंगौ नामा बे लगन मोननायनि न' खाथियावनो जोंना अखाफोरखौ आं बे लगन मोननायनि न' गुदियावनो जोंना मिलना मा होनखो जाफुं बर' ब्लग नोंनिया सार्च खालामबाबो फैया माथो जाफुं नोंना सार्च खालामबाबो फैयानो जोंना मिलन बर'आ बुंदों जोंना जमुना मोनखो आंना गाज्रिलै गरमखाय डिउटियावसो दं आंहा नंगौ नामा जाफुं ब्र गरमावथ' बहुद गरम होदोलै मा होनबावनो जाफुंआ खोनायासै जोंना इउटुबार ब्रमोनखौ अमित एन्टारटेनमेन्ट आंनिखौबो नाय भिडिअ अमित भिडिअ नायबानो जाबाय ने जोंना इउटुबारा बुंदों अननानै प्लिज भिडिअ नायबानो जाबाय बिदि बाहाय थांबाय नामाथाय अननानै प्लिज कमेन्ट अमिता मानखो जाफुं बर' आंखौबो खालामदो आंबो नोंनिखौ खालामबाय जाफुं नोंनिखौ नै जोंना अमितआ खालामबाय ना अननानै प्लिज नोंबो जाफुंखौ जोंना अमितखौ खालामहरफिनबानो जाबाय जाफुं ब्र जोंना अखाफोरखौ दं अके ब्र गोजोननाय थाबाय थेंक इउ जाफुं माबा अखाफोर मुलुग थेंक इउ जोंना अमितामोनखौ ब्लु हो सालथे अरबाय अके ब्लु होबाय दा ब्लु होबाय अमित नोंनो जोंना जमुनामोनखौ मा खालामदों गासैबो सेंग्राफोर मा खालामदों गासैबो दे अननानै प्लिज खोन्थालायबानो जाबाय जोंना इउटुबारमोनखो आं नोंनोबो लोगोखा अमित अमित नोंजोंबो लोगोखानो जोंना इउटुबारा दे अननानै नोंसोर लोगोआव माने सोरबा भिडिअ आगारनायखौ सोरबा नायलाय नालाय दा भिडिअ आगारनायखौ नायलायबानो जाबाय दे लोगोफोर सोर दं आंनि इलुआव दे अननानै प्लिज कमेन्ट जोंना पियारा सुलायमानखो हिनजाव लाला नामा नों बोरायबाय लागोन र' पियारा सुला लागोन आं बेलेगनि सिनायना लागोन दै एबाराव बे एरियानि लालालै जोंना मिलना मा होनखो मिक्स इउटुबाराबो सार्च खालामबाबो फैयाखै र' दै आं मिलन नोंनो ब्लु होनि बे ब्लु लानानै बिनि नामाव सेरना होबानो जाबाय जायनो होनो बिनि नामाव सेरनानै बिनि नामाव सेरना बे चेनेल ओंखारोना नैबे माबा गटु चेनेल ओंखारो बे गटु चेनेलाव सेरना होबानो बिनि डाइरेक्ट माबायाव हाबहैगोन आरो आइडियाव देलाय ब्लु होबाय आं नोंनो जोंना जौमोन बर'आ मा होनखो उदालगुरियाव 24आव थांगासिनो बेरायनो दे फैबानो जाबाय जौमोन ब्र अननानै खोन्थाहरबानो जाबाय मा समाव फैयो लोगो मोनगोन अखाफोर मुलुगा मा होनखो अमितआ जोंसार बिदा नामा ब्र जोंसार बिदा नङालै अमितआ बे माबानिसो बोरिगन्दनिसो बे अमितआ ब्र अखाफोर बोरिगन्दनसो बे अमितआ जोंना मिक्सआ मा होनखो जौमोन ब्र लोगो जादों जौमोन ब्र नै जोंना मिक्स इउटुबारा लिंहरदों दे अननानै लोगो जालायबानो जाबाय जोंना मिक्स इउटुबारा मा होनखो मिलन नों आं एजि गेमार वाइटि लिड होमबाना मोनगोन आं ब्लु होदोंमोनलै मिलननो जोंना जमुनामोनखो एनि 8:30 AM आवसो मोनहैगोन उदालगुरि टाउनाव नंगौ नामा ब्र नोङो आंखौ लोगो हमनोबो ना बेयावथ' आं दायो नाम्बारखौ हरनो हायाना दैमु बसुमतारि लिरनानै सार्च खालामबानो जाबाय होमबानो आंनि माबाखौ मोनगोन आरोना फेसबुकआवहाय दैमु बसुमतारि होननानै सार्च खालामबानो जाबाय बेयावहा नोङो फ्रेन्ड रिकुवेस्ट हरनानै दोनबानो जाबाय माने आंनाबो खानाया जाथिखा आरोना ओरैनो खावसे ओरै खावसेल'सो दिन्थिनाय दङ बेयावहा नुगोन आरोना आंखौ बेयाव नोंनि माबाखौ हरबानो जाबाय होमबानो लोगो मोनगोन नोङो जोंना मिलना मा होनखो अके दान खालामबायनो मिलना जोंना मिक्स इउटुबार मिलन आं खालामबाय दानि आंनो मिलनखौ खालामबाय आरोना जोंना मिक्स इउटुबारा आरो नोङो दैमु बसुमतारिखौ मोनथाराबाना सम समसो नायदो आङो बे साननायमानि दाउदैया माने बे आंनि मेन फेसबुक आइडिमोन र' दे लोगोफोर बिदि बाया कल खालामदो दसे
जोंना मिलन बर' मानखो न' ब्र' आंहा चेनेल गैया चेनेल गैया आरोना जोंना मिलना जेरेमिया मा होनो पियार जासुला मा ओंख्रि जाखो होनो जोंना बे पियार जासुलाखौ मिथिखायो दा नोङो जेरेमिया ओइ फाख्रिबारिनिसो जोंना बे पियार जासुलायाबो जोंना अखाफोर मुलुगाव एख्राबारियाव साबैसे इउटुबार दं ब्र' जों लागोआवथ' गोबां दंलै खैजोनखौ बुंथ'नो खना खनला बहुद दङ सिरि सिरि दङ आरोना बहुद दङ जोंना मा होनखो मिक्स इउटुबारा आं इउटुबब्लाबो खालामबाय आं इउटुबब्लाबो खालामबाय आरोना जोंना मिक्स इउटुबारा मा होनहरखो र' दै आं दसे माबा र' दै बिनिफ्राय आंनियाव कल खालामगासिनो दोङो आं बेनो मोनसे सोरबा सोरबा माबा खालामदों र' सोरबा हाइक खालामदों जोंना मिलन बर' मानखो MNS बर' चेनेल के खालामना हो फ्रेन्डनि आंनि बेस्ट फ्रेन्डनि MN बर' चेनेल के खालामना हो MNखौ सापर्ट खालामनांगौ आरोना बिनि बेस्ट फ्रेन्डनो जोंना फुजा बर' फैबाय फुजा आब' फैबाय लाइक डाउन आगै थेंक इउ आब' लाइक डाउन होनायनि थाखाय जोंना मिक्स इउटुबार फैबाय मिलन बेखौ खोन्था आं बेक हरगोन जोंनाव भइसआ क्लियार जायाखै भइस क्लियार जायाखै आरोना माने सोरबा सोरनिखौबा हाइद खालामना दोननो मोनदों खिन्थु आं दा नायफिननासो आनहाइद खालामफिनदों आं ओमफ्रायसो कमेन्ट फैदों मानो बिदि खालामोब्रा गावजों गावलाय मानो हाइद खालामो जोंना फुजा आब'आ मा होनखो आंहा दासो आगैनो जोंना नैबे माबानिखौबो जेदिनिखौबो हाइद खालामना दोनदोंमोन सोरबा ओमफ्राय आं दासो आनहाइद खालामफिनदों नायै जोंना मिलना मानखो MS बर'खौ सापर्ट खालामना हो MS बर'खौ सापर्ट खालामना होनांगौनो जोंना पेरासुला मानखो जेरेमिया आदा आं जाखांबाय फान्थावसोमोन ओमफ्राय लेस्रा फाजा जाखांबाय आरोना जमोना मा होनखो मा जाखो जेबो जायाखै ब्र' जेबो जायाखै जोंना जेदिया मा होनखो गोदान लोगो फैदों सोरबा आंबो नोंसोरखौ सापर्ट खालामगोन फुल वाच भिडिअ नायना दे जोंना जिदि जायफ्रा लोगो गैयादों अननानै प्लिज लोगो जालायबानो जाबाय फुल वाच खालामनानै जोंना जमुना मोनखो माइ नट टाइम ब्र 11 PM अन दा माइ डिउटि अके ब्र 11ता बाजायाव नोंहा डिउटि दङ आरोना दे जेबो नङा 11ता जाबायानो जोंना मिक्स इउटुबारा मा होनखो पियार जासुला आंनो मानो बेक हरदिया पियार जासुला मानो बेक हराखैनो ब्लु होबाय दे पियार रासुला ब्लु होबाय नोंनो आङो नोंनि माबाखौ नायना जोंना मिलना मानखो MS बर'खौ फ्रेन्टिं खालामना हो MS बर'खौ देलाय बेयावथ' माबा गैयालै बेयाव माबा फैयाखै मिलन बेयाव माबा फैयाखै
जोंना मिक्स इउटुबारा जौमोन फैदो नो पियार आसोला नोङो ब्लु होबाय जेडिनो प्लिज ब्लु अके ब्लु ब्लु होबाय दे जेडि जोंना अखाफोर मुलुगा मा होनखो नोंसोरा बाबाया अमा दानो नामा दाना ब्र' जोंना दाना दै अमा दाना जोंना बाबाया जोंना जेरेमिया राबाया मा होनखो जेरेमिया ब्र' औ सानै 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 बा मिनिट लामा जोंनिफ्राय औ 5 मिनिटनि लामा आरोना जोंना मिलियना मा होनखो एम एस बर'नो जोंना अकेनो जोंना फुजा आंनि कमेन्टखौ मानो फरायाखै आगै फरायासै आब' नै दासो नोंना कमेन्ट स' जादों कमेन्ट स' जायाखैमोन खोमा र' आब' फुजानो ब्लु होनि आङो कमेन्टस' जायाखै खोमा देलाय ब्लु होबाय आं देलाय जाय जायना कमेन्टस' जायाखै देलाय बुंहरबानो जाबाय जोंना अमितामोनखौ फुजा दार्लिं सनानो दे अननानै प्लिज जायफ्रा माथो ओंख्रि जायामोन अ जोंना ओंख्रिया मिरामिस आब' जोंना दालि जलसोमोन ओमफ्राय नोंसिनालाय मा ओंख्रिमोन दे आब' फुजा दे खोन्थाहरदो आरो जाय जायफ्रा थांनोसै खोन्थाहरबानो जाबाय आं ब्लुखौ लाखिनांगोन ना बिनि थाखायनो अननानै प्लिज खोन्थाहरबानो जाबाय जायफ्रा थांनो जोंना मिलना मा होनखो बोरो प्रिन्ट खालामना हो जायाखैलै मिलन ब्र' बिनिखौ माबाना हरबानो जाबाय देलाय बिनि माने माबा बिनि आइडिजों फैनांगोन बिनि आइडिजों फैबासो हागोन आरो ना मिलनफ्राव बिनि आइडिजों फैनो होलाय बिनि आइडिजों फैबोला हागोन जोंना जि डि सरगेयारिया पियार जासुला प्लिज फुल भिडिअ नायना सापर्ट खालाम आंनोबो नोंनिखौ सापर्ट खालामगोन फुल भिडिअ नायना देरहासुला दे अननानै जोंना जिडिए लेंहरदो दे अननानै प्लिज फल'वार्स खालामना सापर्ट खालाम हाय हासबेन्डआ मा खबर ओइ रन्जन आनहाइद खालामना दोनोमोन नोंखौ देलाय मेन आइडिजों मोनसे हरफिनलाय देलाय अननानै प्लिज आरदि देलाय मेन आइडिजों हरफिनलाय अननानै कमेन्टखौ नोंनिखौ आनहाइद खालामना दोनोमोन सोरबा सोरबा ओमफ्राय नायफिननानै अननानै आं माबा खालामफिनदों आरोना देलाय हरबानो जाबाय जोंना फुजाया मा होनखो अमित दारलिं जोंना मिलन बर' मा होनखो एम एस बर'खौ पिन खालामना हो पिन खालामनोथ' नामायदोलै जायाखै जोंना बिखुंगुरफ्राव फैबाय दै अरबाय नों मोजाङै दंना औ आं मोजाङैनो दं बिब्र' जोंना जौमोन बर' माखौ बाय बाय अल अपेन माइ डिउटि ब्र' अके दे नोंहा डिउटिनि सम जाबायब्ला दे जेबो नङा ब्र' आंनि एलबियाव दसे सम फैनायनि थाखाय जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय आरो लाइक होबावनानै प्लिज लाइक होबानो जाबाय जोंना मिस इउटुबारा मानखौ दे दा हरदो पियार दा हरबानो जाबायनो पियार जोंना आब'साया मानखौ अमित आंनि कमेन्ट नुदोना नुवाखै नों आगै सना आं नोंनि कमेन्ट रिप्लाइ हरा ओइ अमित थांखो ना माखो नों कमेन्टखौ नायदोंना नायाखै आब' सायानिखौ मानो कमेन्ट हरासै नोंलाय आरो आं एसे खामदों जायाखै मानो जायाखै आंथ' नोंनि माबाखौ माबा खालामदोंमोन आनहाइद खालामदोंमोन सोरबा खालामदोंमोन आं बेखौ आनहाइद खालामदोंमोन नैलाय जिडिनिखौबो सोरबा खालामदोंमोन बिनिखौ खालामबाय आङो आनहाइद खालामफिनदों ओमफ्रायसो जिडिनियाबो कमेन्ट फैदो जोंना आरदि स्टेटास प्लिज सापर्ट खालाम आरदि दे अननानै सापर्ट खालामनांगौनो जोंना बे आरदिया बिदि बायसै दै बिदिबाय आरदिया लाइक डान अरबायनो थेंक इउ लाइक डान खालामनो थाखाय मिक्स इउटुबारा मा होनखो आरदि स्टेटास फैदो आरदि स्टेटासा बे आरदिया बिदिबायसो
बिखुंगुरफ्रा मानखौ अरबाय नों उन्दुलांबाय ना ब्र उन्दुआखैलै ब्र नुवाखै एल बि होबाय थादों आङो जोंना पियार रासुलाय मानखौ जेडि सरगियारि आं नोंजों लोगो खासो नोंसो हराखै खोमा अ जेडि नोंजों जोंना नै पियार रासुलाय लोगोखासोना नोंसो हराखै खोमा होनना बुंहरदो आरोना जोंना फुजा आब'आ मा होनगोन बि आगै मा ओंख्रि जानायमोन बि मा ओंख्रि जानायमोन दे अननानै खोन्थाबानो जाबाय जोंना आरदिसिया आं साब लायालै ब्रमोन औ साप्लायानो जोंना मिक्स इउटुबारा मा होनखो आरदि आं हरबाय नोंनो आरदि नोंनो हरबायनो जोंना मिक्स इउटुबारा जोंना बिखुंगारा मा होनखो नोंबो बेक हरफिनबानो जाबाय आरो ना आदै जोंना मिक्स इउटुबारा मा होनखो फुजा आब' दालि आरो पनिर आलु मटर भाजिमोन औ गोथाव माथो बिब्र' जोंना निजोम बस फैबाय दे बस नै हेलौ बस जोंना फुजाबो मा होनखो बि अ गोथावथार माथो आगै गोथावथारावनो जोंना बिया मा होनखो बिदि भाइ फैयाखै नामा ब्र' बिदि भाइया फैदोंमोन सोरबा हाइद खालामदोंनो बिनि माबाखौ ओमफ्राय आंबो आनहाइद खालामहैदोंमोन होनबाबो थेवबो बिनि मेसेज फैयाखै आरोना बिदि भाइया बे आरदियानो बिदि भाइसो बे आरदि स्टेटासआ बे आरदि स्टेटास ना बे बिदि भाइ जोंना अरबाय मेन निन आगैयानो औ उन्दुनो ओंखारबाय आरोना बिदि भाइ जोंना सायाबा बिदि आगैया आंनिबो कमेन्ट नुवा बे नों नुदोना आंनिखौ ओइ बिदि नोंनि कमेन्ट नुदोंना नुवाखैनो आब' सायानि कमेन्ट नुदोंना नुवाखैनो मा बुंहरा नोङो बि नों फैदों नो बि आब' सायानै बि नों फैदोंनो माथहरदों नै बिदि बि नोंखौ जोंना मिक्स इउटुबारावनो आरदि सापर्ट हरदो आरदि नै बिदि भाइ सापर्ट हरनांगौनो आरदि मिक्स इउटुबारा बुंहरदों अमिता मा होनखो अमा बेदर बयलार दालि जल मैथा बाथोन मोन फुजा सना जिउ जोंना बिनानाव इगजाम पास जानाय ओंखाम जाहोदों दिनै ओइ अमित बा नों बिदिसो जोंखौबा लेंहरा आरोना खाथिजों खाथिखौ बा गामिनिखौनो लिंहरबावा आरोना नों बिदिसो र' नोंखौ अमित जोंना आरदिया मा होनखो आरदि स्टेटासआ फैयाखै ब्र' औ थाङाखै नामा जोंना एम एन ब्लु होदो भाइ अके एम एन ओइ जोंना नै एम एन फैबाय दे ब्लु होबाय आं एम एननो जाय जाय लोगो गैया अननानै प्लिज लोगो जालायबानो जाबाय देलाय एम एनआ गोदानसो जानो हागौ नोंसोरनि थाखाय देलाय लोगो जालायबानो जाबाय जोंना दै मिलन बर'आ बुंदोंमोन ना एम एन होननानै दे ब्लु होबाय आं एम एननो दे बयबो सापर्ट खालामलायबानो जाबाय एम एनजों जोंना मिस इउटुबार मा होनखो अमित एन्टारटेनमेन्ट भिडिअ नायनो अमित एन्टारटेनमेन्ट भिडिअ नायनो जोंना जेरेमिया मा होनखो खाथिनि बाबो ओंखारथ'बाय दे ब्र' लाइक होबाय दे थेंक इउ जेरेमिया ब्र' दे जेबो नङा दे जोंना फुजाया मा होनखो अमित आंबो जाहैगौमोन ना अमित जाहैगौमोन जोंना फुजा आब'आबो जोंना बि बर'आ मा होनखो साया आब' फैदों र' दसे अर बाइखौ खबर लानो मानो फैया नोंलाय दिनैसो फैदों नोङो अमिता मोनखो साया र' नायगोन आं ओइ आं स्पिड फरायनोसै दै कमेन्टआ माने एसे थालांगासिनो दङ एसे स्पिड फरायग्रोनि आङो जोंना मा होनगोन नुदों बायदियावनो आरदिया नुदोंनो जोंना आब' सायानि कमेन्टखौ जोंना मिक्सआव मा होनखो एम एन आं थांगासिनो ब्र' एम एन एस थांगासिनो जोंना मिक्स इउटुबारा जोंना फुजाया मा होनखो बि आगै बेयाव दाउसोनो आगै बेयाव दाउसो माया दाउ जाखोलै अमिता मोनखो दे गासैनिखौबो भिडिअ नायना कमेन्ट हरगोन आं अल फ्रेन्ड अके थेंक इउ जोंना मा होनखो एम एन एस बर'आ अल फ्रेन्ड सापर्ट खालामदो प्लिज नो ओइ एम एन एस बर'आ लिंहरदों बयखौबो दे अननानै प्लिज जायफ्रा गोदान दे अननानै प्लिज सापर्ट खालामलायबानो जाबाय प्लिज जोंना जेरेमिया ब्रह्मखौ सोरबा गोदान आंजों लोगो जाना कमेन्ट हरना दोनहरदे जेरेमिया ब्र'आ बुंदों सोरबा गोदान दंबा अननानै प्लिज लोगो कमेन्ट खालामना दोनहरबानो जाबाय दे एमेन लोगो गैयाबाथाय अननानै प्लिज लोगो जालायबानो जाबाय जोंना बिखुंगुर ब्रह्मखौ अमित सालथे सैख्लाबनाय मा एसे गोथावलैनो बिब्र' जोंना बै एम एन एस जों अननानै प्लिज लोगो जालायबानो जाबाय जेरेमिया ब्र'आबो लोगो जा अमिताबो लोगो जा आब' सायाबो लोगो जा दे बयबो आब' फुजा मोनाबो सोर सोर दं दे अननानै प्लिज लोगो जालायबानो जाबाय देलाय जोंना एम एन एस मा होनखो प्लिज हेल्पनो दे बयबो अननानै हेल्प खालामलायबानो जाबाय अमित अके
आं आंनोलाय पार्टियानो जेरेमिया मानखौ गुड नाइट ब्र थेंक इउ गुड नाइट सेम टु इउ जोंना बिखुंगर ब्र मानखौ अमित चालथे आंखौ मानो लिंहरदिया नों जोंना पियार जासुलाया मानखौ बिदि आगै सना बोरै खबरानो जोंना बिखुंग्रा फुजा आब' गोथाव दे जोंना मिलन ब्र हाइट जाबाय जायाखै मिलन ब्र हाइट जायाखै जोंना साया आब'मोनखौ जि आगै नोंनि नाम्बारखौ रावबो सापर्ट खालामला मिस नितु आइसो दे हाय नो हेल' मिस नितु दिदि जोंना मिलन बर' माखौ फैबायलै एम एन बर'आ ओइ देलाय एम एन एस बर' प्लिज नो देलाय अननानै प्लिज लोगो जालायबानो जाबाय बि ब्र' दे ब्लु होबाय आं नोंनो देलाय देलाय खबर ज' बे मेरे एलबी में है ना ओ एम एन एस बर' से प्लीज फ्रेंड हो जाए प्लीज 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 सबको बोल रहा हूँ मैं प्लीज प्लीज जोंना सायाबोमोनखौ बि खुंगुर आंबो नुवाखै नामा आंखौ नुवाखै नामानो देलाय अननानै लोगो जालायबानो जाबाय देलाय एम एन दों दहायनिफ्रायनो लिंहरबाय थादों देलाय अननानै प्लिज लोगो जालायबानो जाबाय देलाय अननानै प्लिज प्लिज जोंना मिसनि तो की वैसे हेलो एवरीवन नमस्ते बोले वैसे खुलुमबाय आरो ना बिदिबाय मा होनगो प्लिज आन हाइट प्लिज अके अके देलाय मिसनि देलाय बिदिबाय नों मेन आइडिजों मोनसे कमेन्ट खालामनाय फैना फैया आं नायबावनि आरो ना चेक खालामनि जोंना मिसनि तो प्लिज कमेन्ट माय हुम न्यू फ्रेंड फर आईडी से ओ मिसनि तो कैसे आरो ना যোনে যোনে ফ্ৰেণ্ড নাই নতুন আহিছে মিছ নিতুকে চা মিছ নিতুৰ লগত ফ'ৰ আই ডি জইন কৰিবা বুলি কৈছে मिक्स इउटुबार मा होनखो एम एन ब्र आं खालामबाय आंनिखौबो खालामदो एम एन एस नोंनिखौ जोंना मिक्स इउटुबार खालामबाय होनदों अननानै नोंबो बेक खालामहरफिनबानो जाबाय जोंना बि खुंगुरफ्रा मा होनखो साया आब' क्रें फैबायना कारेन्ट फैबायना औ कारेन्ट फैबाय केस हरदों जोंना मिसनिटु मानो कि खबर মোৰ খবৰ ভালে আছো মিছনিটু মিক্স ইউটিউবাৰ মান মিছ নিটু মই যাই আছো দে মিছ নিটু গৈ আছে বোলে আমাৰ মিক্স ইউটিউবাৰে हाय ब्र क्या हुआ मिलनाव हेल्प खालामदो एम एन खौ ब्र औ देलाय एम एन एस खौ बयबो सापर्ट खालामबाय देलाय जोंना बि फैदों फ्रेन्ड जारला रावबो देलाय अननानै देलाय एम एनसखौ बयबो सापर्ट खालामनाय जाबाय एम एन मिक्स इउटुबार दा मिक्स इउटुबार नोंनो सापर्ट खालामना हरबायनो जोंना मिलन मिक्स इउटुबाराव मोनखो मिलन आं खालामबाय एम एसखौ रदै आं मोनसे माबा नायनि दै एक मिनिट जोंना बिदि फायना बिदिबाय देलाय मेन आइडि हरलाय आं माबा खालामफिनदोंमोन दालाय मेन आइडि हरलाय मेन आइडि हरलाय मिलना मानखौ मिलन बर'आ अकेनो फुजा आब' मानखौ साया आब' मा ओंख्रि जाया मा ओंख्रि आब' फुजा देलाय अननानै बे एम एन एसजों लोगो जालायबानो जाबाय देलाय अननानै प्लिज लाभ इउ मिलन बा नो लाभ इउनो एम एन देलाय आंखौबो अननानै सापर्ट खालामना कमेन्ट खालामबानो जाबाय आंबो नोंनो बेक रिटार्न पाक्का हरगोन सिन्था खालामनाङा जोंना मिसनि टनखौ मानखौ हायनो जोंना मिसनि तो की बोले कैसे एम एन एस प्लिज काम ना एम एन एस नोंखौ नै जोंना मिसनि तो মাতি আছে আমার মিসনিটোৱে দে সাপোর্ট নাই যদি সাপোর্ট কৰি লোৱাচোন जोंना मिसनिটো কি বলেছে আর ডি প্লিজ কাম মাই হুম আর ডি তোমাক মাতি আছে এম এন কি বুলি কৈছে फुजा ब्रह्म दान आंनिखौबो खालामदों फुजा नोंखौ नै एम एन एस बर'आ नोंखौ सापर्ट खालामनो हरनाय प्लिज नोंबो सापर्ट खालामफिनबानो जाबाय आर्टिस्ट जारलालै ब्र'नो जोंना बिखुंगुरा मानखौ गाजमोन जाय साया आब'खौ दाबो साब खालामाखै प्लिज खालामाखैब्ला प्लिज
लोगोफोर गासैबो साब खालाम दे बयबो सापर्ट खालामनो जाबाय सायाखौ साया आब'आबो पाक्का रिटार्न होखायो दिनै होआदे खिन्थु साया आब'आ गाबोनसो होगोन दे जोंना अमिता मानखो साया मा खालामदोंनो जोंना फुजाया मानखो MNS कमेन्ट हरना दोन गाबोन बेक हरगोन दे गाबोनसो बेक हरगोन अननानै प्लिज नों सापर्ट खालामनानै दोनबानो जाबाय कमेन्ट खालामबानो जाबाय मानो होनबा दिनै बेक टु बेक लाबोला गोबाङानो आनजायोना बिनि थाखायनो गाबोन हरोबोला 24 घन्टानि उनाव रिटार्न लायोबा माने आनजाया आरोना खिन्थु मोनसे खोथाया बेबो किसुमान मानसिफोरा माने मानसिफोरा सापर्ट खालामफिना खोथाया बेनो जोंना अमितामोनखो फुजा मा खालामदों मा जेबो बुङा नोंनो जोंना মিষ্টিটো কি কৈছে হাই বুলি কৈছে ইউটিউবাৰ কৈছে মিষ্টিটো মই কৰি দিলোঁ দে কমেণ্ট চাবা মিষ্টিটো তোমাক ছাপোৰ্ট কৰি দিছে বুলি মিক্স ইউটিউবাৰে প্লিজ কমেণ্ট চাই কিনে আপুনি বেক ৰিটাৰ্ণ কৰি দিয়াচোন পূজা ব্ৰহ্মা কি কৈছে अमित कमेन्ट नायदों आं अमित कमेन्ट नायगासिनो दंनो जोंना आर्टिस्ट लोगोसे आंना कमेन्ट स' जाला बि खुंगुर सना कमेन्ट स' मानो जायाखै मा होनखो MNS बर'आ मोनखो बि खुंगुर ब्र दा नों आंनिखौबो खालामदों बि खुंगुर नोंखौ नाय जोंना MNS आ सापर्ट खालामनानै अननानै प्लिज नोंबो सापर्ट दान खालामहरफिनदो अननानै प्लिज जोंना मिस नितुकि বুলি কৈছে ভিডিঅ' চাই প্লিজ 3 মিনিট আর নহলে অঁ 10 মিনিট ভিডিঅ' চাই কিনে ছাপোৰ্ট কৰি দিবা বুলি কৈছে মিছ নিটোৱে 3 মিনিট যদি ভিডিঅ' নাচায় তেনেহ'লে আন হৈ যায় আৰু না এইটো কৈছে হয় 3 মিনিট ভিডিঅ' চাই কিনে ছাপোৰ্ট কৰিব লাগে চবেকে নহ'লে আন হৈ যায় বহুতকেইটাই আন হৈ যায় মোৰো বহুত আন হৈ গৈছে মানে কিছুমান মানুহকেইটা ফুল ভিডিঅ' নাচায় না ফুল ভিডিঅ' নাচালেও 3 মিনিট ভিডিঅ' চাব লাগে আৰু ন ফুল 3 মিনিট ভিডিঅ' নাচালে আন হৈ যায় বহুতকেইটাই অমিত কি কৈছে गावनि हौवाखौनो एसेबो फात्ता खालामा माथो नों फुजा गड মিছ ইউটিউবাৰ বুলি কৈছে 250 হ'ল মিছ নিটু চাবা 250 হৈ গ'ল বোলে মিছ নিটু চাই কিনে হেৰি কৰি দিয়া বিকুংকুৰ কি বুলি কৈছে ओके एमेन्स বুলি কৈছে মিছ নিটু কি কৈছে ओके आर डी और भाई प्लीज हेल्प मी मेन आईडी ओके ओके रो मैं देख रहा हूँ विधि भाई टेंशन लेने का नहीं है अभी मैं देख रहा हूँ विधि भाई आंनाथ' माबा देखायदों नै मोनसेया रिपर्ट मोनसेया रिमभ मोनसेया फुड आनसार इन টিম আউট দেখাই আছে এটা তাৰপিছত হাইট আনচাৰ অন দিছ চেনেল তাৰপিছত এডেড এই ব্লু आंथ' नोंनिखौ आनहाइड खालामबायमोनलै बिदि भाई ओमफ्राय मानि थाखाय बिदि जाखो सोरबा खालामदोंमोन नोंनिखौ हाइड खालामदोंमोन खिन्थु आं आनहाइड खालामदोंमोन माबोरै जाखो आं बुंनो रोंला आरोना जोंना फुजाया मा होनखो अमित नों बहानिमोनलाय अमित नों बहानिमोन फुजाया सोंदों जोंना मिलना मोनगोन दे हेल्प खालामदो MNS बर'खौनो दे बयबो हेल्प खालामनानै देलाय गावजों गाव अननानै प्लिज जायफोरा लोगो गैला देलाय MNS बर'जों दे बयबो लोगो जालायबानो जाबाय मिस इउटिउबारा मा होनखो मिस नितु মই আৰু নতুন টু আইডি দিম দে মিছ নিটো তোমাক আৰু মিছ ইউটিউবাৰ বুলি নতুন টু আইডি দিব বোলে চাপ আইডি দিব আৰু না তাৰপিছত UNS আহিছে দে UN नार्जारी हेलो UNS अमित কি বুলি কৈছে অমিতা मोनखौ उदालगुरि फुजा नोंनालाय अबेनिनो फुजाया मोनखौ अमित आं गसाइगावनिसो फुजाया गसाइगावनि आरोना क'क्राझार मिसनिथ' কি কৈছে ओके दा नमस्ते বুলি কৈছে সেৱা কৰিছে আৰু না মিছনিটো কিবা কোনে কি অমিতে কি বুলি কৈছে सोर सोर दं नोंसोरा न'आव सोर दंनो मिसनिथ' বুলি কৈছে অমিত প্লিজ কাম মাই হোম অমিত नोंखौ लेंहरदों नै जोंना অমিত তোমাক মাতি আছে আৰু ন তোমাক মাতিছে মিছনুতে দে ফ্ৰেণ্ড নহয় যদি ফ্ৰেণ্ড হৈ লোৱাচোন প্লিজ আৰু কি বুলি কৈছে প্লিজ হেল্প মি অমিত হেল্প
হেল্প বুলি কৈ আছে কিন্তু কি কৰিম আৰু ন উপায় নাই। মই কৰি আছোঁ কিন্তু এনেকুৱা হৈ গ'ল গমেই পোৱা নাই মই উমিদ বুলি কৈছে आंनो मा ब्लु होआब्रा सालथे अके अके ब्लु दियो ब्लु होनि र' अमित सालथे दे ब्लु होबाय दे अमित मिलन बर'माखौ हेल्प खालामनानै खालामलै ब्र' जों बर'जों बर' औ दे बर'जों बर' बयबो हेल्प खालामलायना अननानै प्लिज प्लिज मिसिन ब्लु प्लिज अके ब्लु দি আছোঁ দে ব্লু হ'ব দে ব্লু লৈ খিনি কোনেও গুচি নাযাবা দেই যোনে যোনে যাব কৈখিনি যাবা নহ'লে মোৰ হেৰি হৈ যায় মানে ৱাচ টাইমটো কমি যায় আৰু না बिदि बाय हेल' मा खालामदों नों मिस इउटुबारफ्राव ब्लु बोखारदो दे अके मिस इउटुबार थेंक इउ मिस इउटुबार जोंना फुजा मा होनखो अमित जोंना नारजिजों अनला दों दा बोराया फैया खामानियावसो दंहैदो खामानिसो मावहैदो अ खामानि मावहैदो आरोना दा बोराया फैया बिदि बाय माखौ बाय बाय ब्र' नो बाय बाय दे बिदि बाय दे एम एस बर' मा होनखो बर' नोंखौबो साबसक्राइब खालामबाय अके दे आंनियाव कमेन्ट खालामना दोनबानो जाबाय नोङो MNS आं नोंनो हरगोन दे टेनसन खालामनाङा कमेन्टल' खालामना दोनबानो जाबाय आं गाबोन हरगोन दे दिनै मानो होनबा दिनै हानाय नंला दिनै हरनो आङो गाबोन हरगोन आं MNS कमेन्टल' खालामना दोनहर जोंना मिस इउटुबारा मा होनखो अरबाय नोंनाव आइडि दंना गैया आंनाव दङ आइडि दङ एक्सट्रा आइडि दङ 6 आइडि दङ आंनाव एक्सट्रा टटेल मेन आइडिजों 7 आइडि दङ आरो ना मेक्स इउटुबार जोंना अबिदा मा होनखो बहा मावनो थांदों फुजानो बहा मावनो थांदों फुजा आर्टिस्ट आंना मेन आइडि कमेन्ट श' जाला ओ तेरिका कैसा हो गया रे बिदी भाई आज तो बहुत नया आया था लेकिन कैसा हो गया जोंना मिसनिथ मुख ब्लु লগা ঐ ব্ল' লগাই দিছিলোঁ কি হৈ গ'ল এই ব্লু লগাইছোঁতো মিক্সনিটো দে কমেণ্ট কৰি চাবাচোন এবাৰ फुजा ब्रह्ममोनखौ अमित केरेलायावसो दंहैयोनो अमिता मोनखौ नंगौ नामा बिदि बाय ओंखाम जाबाय नामानो आनेस मोनखौ हेल' लोगोफोर लोगो खालामदो प्लिज आं बेक खालामगोन देलाय सोर सोर UNS जों लोगो गैया देलाय अननानै प्लिज लोगो जालायबाय बयबो जोंना मा होनखो MNS अरबाय साबसक्राइब खालामबाय ब्र' नोंबो प्लिज रिटार्न खालाम दे खालामगोन आं ब्र' खालामगोन कमेन्ट खालामनानै दोनबाय कमेन्टल' खालामनानै दोन आंनि भिडिअ नायनानै अननानै आं नोंनो पाक्का रिटार्न होगोन सिन्था खालामनाङा जोंना मिस इउटुबारा मोनखो लैनो आरो मोनखो खामसो जादों जागासिनो दं आरोना अमिता मा होनखो जोंनिल' खाथिनिबो थांदों सानै नंगौ नामा जोंना बिया मोनखो MNS नोंखौ साब खालामबायनो जोंना बिखुंगुर ब्र'आ जोंना अमितामोनखो बिखुंगुर सालथे ओंखाम जाबाय नामा होनो जोंना आदैयामोनखो बिखुंगुर सना प्लिज हेल्प मी माय मेन आइडि प्लिज मिसुर मांगो दे आंबो हरगो होनबा दे हरना दोनबानो जाबाय आंनो मिस इउटुबार आंबो नोंनो बेग हरगोन पाक्का रिटार्न जोंना बियामोनखो जाबायलै अमित जालदेनो जोंना मिस इउटुबारमोनखो बाय ब्र' गुड नाइट थेंक इउ गुड आंनि दसे समबाबो नुजाफैनो थाखाय मिस इउटुबार जोंना अमित एन्टारटेनमेन्ट साबसक्राइब डान रिटार्न साबसक्राइब खालामदो प्लिज अमित नंगौनो जोंना MNS बर'आ नोंखौ सापर्ट खालामबाय दे अननानै प्लिज नोंबो सापर्ट खालामबानो जाबाय अननानै प्लिज पाक्का रिटार्न हरबानो जाबाय बिखुंगुरा मोनखो बिदि बाय क्या हुआनो जोंना अमिता मोनखो MNS अके खालामसैनो नोंखौ जोंना आरडि स्टेसनखौ बिखुंगुर सना मा खालामबावनो आंनि मेन आइडिखौ सोरबा हाइड खालामबाय सोरबा खालामबायनोलै बिनि मेन आइडिखौ आंथ' आनहाइड खालामफिनदोंमोन खिन्थु थेवबो कमेन्ट श' जायाखै आरोना सायाबो मोनखो आंना नेट प्रब्लेम लोगोफोर नेट प्रब्लेम जोंना सायाबोना जोंना मिलन बर'मोनखौ अनलाइन नांगौ नंगौथ' आरो गावजों गाव अनलाइन नांगौ जोंना फुजा ब्रह्माया मा होनखो आं थांबाय दे आगैमोन बाय बाय अके आं ब्लु लाखिनोसै ब्लु लाखिबाय आं जोंना अमिता मोनखो ओइ फुजा र' होनो जोंना मिसनिथ' अमित साब करि
কমেন্ট কৰি আহিলোঁ প্লিজ 3 মিনিট ভিডিঅ' চাই ৰিপ্লাই দিবা অমিত নকনাय जाना मिस निटुआब 3 मिनिट भिडिअ नायनानै माने फुल वाच खालामनानै फैबायनो नोंबो 3 मिनिट भिडिअ नायनानै प्लिज बेक रिटार्न खालामना जाबाय मिस निटुक माने 3 मिनिट भिडिअ চাইকিনি কমেন্ট কৰি দিছে আৰু ন অমিত তুমিও ফুল 3 মিনিট भिडिअ চাইকিনি মিস নিটুক সাপোর্ট কৰি দিয়াচোন saya আমাকে ग्ल' गिदिंग्रा जाबाय नंगौ नामा आब' साया जोंना अमितामोनखौ साया मा खालामदों दार्लिंनो जोंना अमित बिखुंग्रामोनखौ माला सोर खालामा बिदिबाय दहाय आंनि लं सोरबा खालामदोंलै आंबो हमनो हायाखै खिन्थु किसुमान मानसिफोरखौबो बहुत खालामदोंमोन खिन्थु माखासेनिखौ आं आनहाइड खालामफिननो हाबाय खिन्थु बिदि फैनाय कमेन्टसआव जायाखैनो ओमफ्राय आं बेखौ हमनो हायासै आरो ना जोंना फुजाया मानखौ अमित मानो थांसै दे अमित थांसैनो जोंना फुजाया जोंना साया मानखौ बिदि आगै मा बुंदों आं नोंमारगौ नामा आगै जानदै आं हमनो हायासै सोरबा हाइड खालामदोंलै बहुत मानसिफोरनिखौ हाइड खालामदोंमोन आंनियाव खिन्थु आं आनहाइड खालामनो हाबायना किसुमान मानसिनिखौ ओमफ्राय बिदि बायनायासो जायासै जिडिनिखौबो खालामदोंमोन जिडिनिखौ ओमफ्राय आं आनहाइड खालामफिननो हाबाय जोंना बिखुंग्रामोनखौ साया उन्दुनो ओंखाराखै नामानो जोंना अमितामोनखौ मिस निट अके কমেণ্ট চেক কৰ মিছ নিটো তোমাক ছাপোৰ্ট কৰি দিছে বুলি অমিতে কৈছে কমেণ্ট চেক কৰিবি তাৰপিছত বিধি ভাই আমাক मोनथिलालै कमेन्ट स' जाला ब्र' आदिमानखौ आब' सायानो जोंना सायामानखौ ओंखारबाय नोंलायनो साया आब'मानखौ अमित उन्दुबाय आंनो दे आब' साया जोंना कमेन्ट स' जायाखै बिदिबायनो जोंना बिखुंगुर ब्र'मानखौ कमेन्टआव जायाखैनो जोंना बिखुंगुर ब्र'मानखौ साया आब' आंबो होनो आर्टिस्ट मानखौ हो ब्र'नो मिस निट সাবস্ক্রাইব ডান প্লিজ রিটার্ন সাবস্ক্রাইব মিস নিট তোমাক সাবস্ক্রাইব করে দিছে বলে তোমাক সাপোর্ট করে দিছে বলে MNS এ তুমিও সাপোর্ট করে দিয়াচোন आने समानखौ जाय लोगो खालामगोन बियो फुल भिडिअ नायनानै कमेन्ट होना गारबो आं नायना बेक खालामगोन दे सिन्था दा खालाम लोगोफोर आनेस मानखौ जाय लोगो खालामगोन आनेस লগত যোনে যোনে ফ্ৰেণ্ড হ'ব তাৰ লগত ফুল ৱাচ কৰি কিনি বেক পাক্কা ৰিটাৰ্ণ কৰি দিব বোলে ফুল ভিডিঅ' চাই কিনি কমেণ্ট কৰি দিবা আৰু না আনেছে কৈছে মিচিনটোকে কৈছে মিক্স প্লিজ চেক कर लो मिक्स माने मिक्स इउटिউবাৰ গ'ল নাকি চাম বুলি কৈছিল গুচি গ'ল নাকি कमेडी কৈছে MS कमेन्ट चेक कर मैं पक्का सपोर्ट कर दिया MS नंगौ सपोर्ट खालामनानै अनानै प्लिज सपोर्ट खालामबानो जाबाय मिस नेटुके बुलिसे अके বুলি কৈছে साया आब'मानखौ বুলি কৈছে अमित साया र' दसेनो बिखुंगुरामानखौ आंनोबो कमेन्ट स' जाया बिदि भाई मानि सनानि एलबियाव मामुनियाव स' जाया आरो ना माने किसुमान कमेन्ट स' जाया किसुमान कमेन्ट स' जाया जोंना अमिता मानखौ फुजा दसे थाथ' बाव र'नो जोंना मिसिनखौ কৈছে MNS अकेनो जोंना बिदिबाय हुइनो बिदिबाय मानखौ अनो फुजा आब'मानखौ अमित उन्दुनो ओंखारबायलै नो साया आब'मानखौ अमित जाला दे मेंनानो जोंना गोरान अफिसियेल फैबाय दे हेल' गोरान अफिसियेल ब्र' जोंना अमितामोनखौ आंना फेसबुक दं नोंना फेसबुक दंना दङ नामा फुजानो नोंना फेसबुक दंना गैयानो जोंना अमिता सोंदों जोंना साया आब'मोनखौ बिदि जाबाय माथोनो जोंना बियामोनखौ बाय अल फ्रेन्ड अके बिखुंगुर ब्र'मानखौ गुड नाइट अल फ्रेन्ड मिलन बर'मानखौ अर बाय साबस्क्राइब डान MNS बर'खौ खालामना होथार दे जागोन मिलन ब्र' खालामगोन आं टेनसन खालामनाङा जोंना अमितामोनखौ मा खालामदों सायानो जोंना फुजामोनखौ अमित गैयालैनो बिखुंगुर ब्र'मानखौ अर बाय थेंक इउ बाय बिखुंगुर ब्र' बिदिबाय दालाय माथो कमेन्टआव जाबाय बिदिबाय जी बिदिबाय दालाय माथो कमेन्टआव जाबाय मा खालामनाय नोंलाय मा कमेन्टआव जाया होनना बुंबाय थानाय दालाय माथो कमेन्टआव जाखो
बिदि बायनो बिखुंगुरा जोंना साया बर'आ मा होनखो आंखो रावबो फ्रेन्ड खालामना होआखै गाबबायलै ओइ जाय जाय देलाय अननानै फ्रेन्ड खालामाखै आब' सायखौ देलाय अननानै प्लिज फ्रेन्ड खालामबानो जाबाय जोंना अमिता मोनखो मा ओंख्रि मा फुजा बिखुंगुरा साया आब' बायनो बिखुंगुरा फुजा आब' बाय जोंना बिदिबाया ह जाबायनो दासो मोसाबाय आरोना बिदिबाय दैनो बुंबाय थादों आं कमेन्ट खालाम साला मेन आइडि कमेन्ट खालामाफ्रामा नों ओरैनो सापर्ट आइडि फैनानै माबा खालामबाय थादो आरो ना बिखुंग्रा मा होनखो अमित साल्थे बायनो बिदिबाया निउ फ्रेन्ड कामनो बिदिबायजों देलाय अननानै जाय जाय लोगो गैया देलाय अननानै लोगो जालायबानो जाबाय अननानै प्लिज जोंना फुजा बरा मा होनगोन बि दे बाय आगैनो जोंना बिखुंगुरा मा होनगोन बिदि बाय होनना मिनिबायलै बिदिबाय मा होनगोन निउ फ्रेन्ड काम फाइभ आइडिसेनो जोंना बिखुंगुर साया आब' मा होनगोन बिखुंगुर अके बाय गुड नाइट सुइट ड्रिमनो जोंना बिदिबाय होनगोन निउ फ्रेन्ड कामनो फुजा मा होनखो फुजा अमित दासो फुजामोननो बिदिबाया मा होनखो दहाय जायाखैमोन नंगौ नामा बिदिबाय दालाय माथो जाखो जोंना मा होनखो बिखुंगुरआ अमित साल्टे सैख्लाबनाय दिपालि फिसाय दिपालि फिसायसो बियो होमबा जोंना मा होनगोन इउ एन एस आ मा होनगोन दे लोगोफोर अनलायदो बयबो गावजों गाव अनलायदो दे अननानै बिदिबा खालामदों सयथिबो नंगौ नामा बिदिबाय मिस्टिन लोगोसे एम एन एस प्लिज चेक एम एन एस তোমাক সাপোর্ট করে দিয়েছি বলে তুমি কমেন্ট চেক করে লোৱাচোন सायाबो मोनगोन बिदि जाबाय दा जाबायथ' आरो जोंना एम एन एस मोनगोन प्लिज हेल्प खालामदो जायफ्रा दालाय अननानै प्लिज फ्रेन्ड गैलिया दालाय लोगो गैलिया अननानै प्लिज लोगो जालायबानो जाबाय एम एन एस आबो गोदानसो दे एम एन एस जों बयबो लोगो जालायबानो जाबाय अननानै प्लिज अमिता मा होनखो आंनोबो दोनासै नों फुजा आंबो जागौमोन ना जागौमोन आरोना जोंना बिदिबा बिमानि कसम जायाखैमोन नंगौ नामा बिदिबाय दे जेबो नङा जोंना बिखुंगुर ब्रह्मखौ बाय अल गुड नाइट बिब्र एम एन एस ब्रह्म चेक डान मिसनिथ' চেক কৰি লোৱাচোন মিছনিটো তোমাক দান কৰি ছাপৰ্ট কৰি দিছে বোলে এম এন एस बर'ए सायाबो होनगोन बिदि आं गाबनो ओंखारबायदोंमोन दे नों हेक खालामदों होनना आंथ' खालामाखैमोन माने सोरबा माबादोंमोन आरोना माने कमेन्टसआव जायाखैमोन खोमा दहाय सोरबा खालामदों खोमालै आंथ' मेसेज डिलिट खालामाखै सोरनाबा बहुत मेसेजआ डिलिट जादों सोरबा खालामदोंमोन दां जोंना बै प्रियानिखौबो खालामदोंमोन जिडि सरगयारिनिखौबो सोरबा खालामदोंमोन सोरनाबा माबा जादोंमोन ओमफ्राय आं खालामफिनजोबदोंमोन आरोना जेदिनाबो ओमफ्राय उनाव कमेन्ट फैफिनदों जोंना मिसिनजों लोगोसे मारा हम साफोर एम एन मिउजिक सुना ना म्यूजिक सुनाने बोले म्यूजिक सुनाने के बोला है मिसनी तो बोलते हाय बी ब्रो हेलो बी ब्रो साइड चला गया बिदिबाय मोनखो एम एन एस कामनो एम एन एस नोंखौ नै जोंना लेंहरदो बिदिबाया जोंना बिब्र'आ मा होनगोन बिदिबाय मजा क्या है ना फुजा ब्रह्म अमित प्लिज अमित फैद' बिदिबाय मा होनगोन हा बि खुंगुर सनानो बिदिबाय दासो सान्थिफ्रानो अमित बिदिबाय ब्लु होदोनो ब्लु होबाय आं ब्लु होबाय बिदिबाय लोगोफोर अननानै प्लिज सापर्ट खालामनाय जाबाय देलाय आं बिथिं माखासे मानसिफोरखौ आं माबा खालामनि माखासे सोरबा दंमोन नालाय माखासे मानसिफोरनिफ्राय ब्लु लाखिनि आं
दा लोगोफोर सोर सोर दङ दा अननानै थाब थाब गोसो लाबानो जाबाय आं एल दोननोसै दै। लोगोफोर आं एल बि दोनबाय दे।